एन मुसाहारि ब्लग आगै सफैनो हाबाय जोंहा फार्स्ट टाइम। हेल' आगै, मा ओंख्रि जानानै फैखो? नेहा मुसाहारि आगै मा ओंख्रि जानानै फैखो? देखायसै नामा? दाबो जायाखै आरोना। मारै दं आगै? दिनैसो फैदों जे मैया दाख्लिफोर मैया दाख्लिफोर फैथाराखैमोन ना नोङो? आं दासान्दि एसे प्रब्लेम जादों। मा प्रब्लेम जादों आगै? माबाफोर उसुबिदा जादों नामा? नेरसोन बसुमतारी हेल' आब', ओंखाम जाखांबाय नामा आब'? जाखांबाय आगै। ओंखाम जाखांबाय। नोंहालाय जाखांबाय नामा? मा ओंख्रि जानानै फैखो? लोमजागासिनो, गुजुनायबो जादों। बिदिनो गुजुनायाबो मुलि जायाखै नामा? मुलि जादो। आं बैयाव थांसै होनबा नोङो फिसायानो। हा? है सोनाया जागोन। बेलाय गोजा जोंबायना। मुलि बायनानै जादो आगै नेहा। ओमफ्राय आं जाथ'वाखै आब'। आयु दाबो जायाखै नेरसोन। ओमफ्राय जोंहा एसपि आगै फैदों। हेल' आगै, मारै दं खबर सबर? खोन्थाहरदो आगै, मा ओंख्रि जानानै फैखो? ओमफ्राय सुसमिता बर' हाय आगै। वेलकाम आंनि एलबि आवहाय। लाइक मोनसे हरदो दे सनाफोर लोखिफोर। मा ओंख्रि जानानै फैखो सुसमिता आगै? सोरबा लोगो गैयाबा लोगो जालायनो दे। दिनैसो जादों आं जानो बासोयो। गगा मोनबा बिदिनोखा, ओंखाम ओंख्रि खहाबनाय मोना। थावनाय मोना बुस्थुफोरखौनो। जोंहा आलुसो। लाइक दान, थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। आब' जोंहा आलुसो आब'। हाय दि सनानो ममि ब्रह्म सफैबाय जोंहा। हेल' नै जायजों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय। ममि सोरखौ लोगो नांगौ लोगो जादो। बिकास ब्रह्म अफिसियेल लाइक हरबाय। थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जेबेर होबाय लाइक थेंक इउ ब्लु खालामना हो। सुसमिता दे होबाय नै आगै। सुसमिता ब्लु खालामबाय। पद्म आगै फैदों जोंहा नै हाय। आब' हाय फैलायबाय फैनांगौ आगै, नोंसोर फैबासो गोसोखौ मोजां मोनो। ओमफ्राय आं दासो संनो खुसियाजों आलु जारि। आलु जारि माने आलु जहल होननाय जायो खोमा ना नोंसिनि ओरैना? खुसियाजों आलु जारि। हाय ममि सनानो नै नोंना हिर'आ फैलायबाय ममि। पद्मआ जिबि भिलेज ब्लग फैदों नै जोंहा। हाय फ्रेन्ड हाय हेल'। वेलकाम। मा ओंख्रि जानानै फैखो जिबि आगै? हाय पद्मनो। पद्मआथ' नोंखौ मैया लांबायसो होनदोंमोन ममि। आं ममिखौ लाबोबाय ओंखायनो लाइफआव फैनो हायाखै होनलायबावदोंसोमोन मैया। पद्मआहाय माबामोनखौ बिफरमोनखौ बिस्राबो नेयै थांजोबदों मैया बिस्राबो। मैया दाख्लि ना मैया नों फैथ'वाखैमोन। नों उनावसो फैदोंना फार्स्टआवहाय। ओमफ्राय हाय पद्म सुसमिता बर' आंखौबो सापर्ट खालामना होदो आब'।
नै सुसमिता बर'खौ सोर सोर सापर्ट गैया सापर्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय आंनोबो मोनसे लाइक होदो दे गोरलै गोरलैनो। मा खालामदों ममि सनानो? मा खालामदोंनो ममि खिथाहरथ'। एन मोसाहारि नङा जारि मैगं दंखायो। ए मा जारि बेबा? जारिखौ खोनाफेराखै दे। नोंसिनिथिंबा जारि होनो जोंथिंबा मा होनो मिथिला आरोखि ना। बुहुमसा बड' चेनेल आगै नुजाफैनो हादों नै जोंहा। आंनि एलबियाव बरायबाय आगै बुहुमसा। हाय आब' सना होनदों हेल' आगै खबर सबर मारै? ममिया मिनिहरदों नै फैलायबाय मा जादों बेवहायनो। मा जादों बेवहाय होनफैबावबाय नै नोंना फिफाया ममि। जेबि भिलेज ब्लग जोगोनार सवाबिन ए गोथाव। जोगोनार सवाबिन मिरामिसानो गोथावहाय। मारै दं जेबि खबर सबर? नोंसिना रावबो दिनै आन जायाखै नामा? आंना साब्रै आनसाबस्क्राइब जादों दिनैहाय। आब'आ ममिनो ब्लु हरदों आंनो हरा नाङा। लाब्रा माबा ममिलायनो ब्लुखौलाय लाबानो जायोना बिनानै। र' हरनि आङो। नै माथो दांबाबो जाया। ओंखाम जाबाय आब'? ओंखाम जाखांबाय औ। जाखां लोंखांसो फैखायो आरोखि ना आङो लाइफआव सानाव सोलाबा नालाय खामानियानो। ओमफ्राय लाइभआव फैनो हायैनि जोबोद दुखु मोनदों आं। जेबो नङा दे नोंबो भिडिअ होथाराखैना नुवाखै आङो। ना होदोंमोन आंसो नुसनाखै नामा? ओमफ्राय लाइक होबाय फ्रेन्ड थेंक इउ जेबि लाइक होनायनि थाखाय। नेरसोन आगैया मा होनदों? जोंनिखै जाय जारि होनो आब'। जोंनिखै जाय जारि होनो आब'। मा बुस्थुखौ जारि होनो खोन्थाहरलाय आं बुजियाखै दाबो। आं दिनैसो खोनाफेरदों आब' जारिखौ जों जारि मैगंखौ जोंबो खोनाफेराखैना ममि ओरैहाय मिथिया जोङो जारिखौ मा जिनिसखौ होनो। प्रदिप नार्जारि जोंहा जावैसोआ नुजाफैबाय नै। मा खबर आइखुनजोनो? खबरा मोजां। नोंनालाय माबायदि जावैसो? खबर सबर बिदिनोसैलै आब'नो। बुहुमसा लोगो नांगौबा लोगो जादो। आंना बिफाया रागा जादों आंखौ बेखायनो मा जादों बुंदों। नांलायदोंसो नामा नोंसोरलाय ममिजों माबाजों बिफरजों? पद्म आंना 10 आनसाबस्क्राइब जादोंलै आब'। खाफाल गाज्रि आंना दिनैनो। जाखायो आंनाथ' मैया 7 जन जादों आरो मोनायाव 2 जाबावदों। आंना 7 आनसाब जादों। बिदिनो जाखायो जेबि नाजाबायल' थानांगौ लासैनो दावगाफिनखायो आरोना। आङो नायनोसै माबा बैसागुनि सिगां 1K कमप्लिट खालामनो हायो ना हाया। फुरा नाजादों आं 1K कमप्लिट खालामनो। भिडिअखौबो सानफ्रामबो होनो नाजानायसै। आंबो ब्लु हो। नेरसोननो ब्लु नांगौ र' नेरसोन र'। नेरसोन हरबाय नेरसोन। आय' आं हालासो नोंखौ पद्मआ मा बुङो नोंगौ बायदिनो नोंखौ पद्मआ मा बुङो नोंगौ बायदिनो। ओमफ्राय प्रदिपआ हाय ममि बाजैनो। नै बाजै लिंखाबाय मालाय प्रदिपआ दाख्लि बिखुनजो गोनांखाय सिलायनो हाला आं होननाया। हेल' प्रदिपनो ममि आब'। नै जोंनिया आगैया फैलायबाय सुस बसुमतारिया। हाय आब' होनदों हाय आगै वेलकाम। मा ओंख्रि जानानै फैखो आगै? सुस ममि बिफर थांबाय नामा? नों बिफरा थाङालै थाबाय थायो आंखौ नेबाय थायो CIDसो बिफरा। दङ बियो। पद्म बर' ममि सना जिउ लोखि
जाखांबाय नामा नो जोंहा बुहुमसा आगैया मा होनदों? नोंगौ लोगोफोर आनजाद जाबाना दाहालागै बयनाबो गोजौ लेभेल जासिगौ। आंनाथ' बिदिनो सानफ्रामबो आनजाद जायो। नंगौथ' आरोना? होखायाखै आं भिडिअ खालामनायानो देर जाना दं। बारा मोजां मोनाखै। माथोबो एसे गोमादों। गुजुबा बिदिनो जाखायो आरो न'। मुलि जाबानो जाबाय, दै गुदुं लोंबानो जाबाय आरो। आंबा बिदिनो जायो। आंनाथ' जेसे सेलेन होयो जेसे अपारेसन जायो एसे गुजुनायमोन। गुजुनो मोना होनबा रासिनसो गुजुयो आरोना आंना नियमा गाज्रिथार। ओमफ्राय ममि ब्रह्म जाखांबाय पद्मखि होनदों। ओमफ्राय प्रदिप बिखुनजोआ जारिखौनो बुजिला होनबा बुजिया खोन्थाहर दे। आइ लाभ इउ एस बि बसुमतारी फैदों नै जोंहा। मा जालायखो बेलाय? इम'जि मा मबाइलखौ दानफ्रुजोबखो ना मा होननाय जादों? मा बुस्थु बेयो? आइ लाभ इउ एस बि जेबि फ्रेन्ड ना मा जिल्लानि? आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेबि क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगावनि। नै बिफरा दंमारोसो दङ ममि बिमा होनदों। ममि नोंगौ फिफा होनदों। ओमफ्राय पद्मा मा होनदों? लायदोंमोनलै आब' ममिखौ बिमाखौ गोसोखांनानै दोनना फैफिनदों आबि सिन्दुर फुननो नायनायावनो। आबि सिन्दुर फैफिनदो आबि सिन्दुर फोननो नायनायावबो मारै होनखो? लायदोंमोनलै आब' ममिखौ बिमाखौ गोसोखांनानै दोनना फैफिनदों। बिमाखौ गोसोखांनानै फैफिनदों आरो दोनना फैफिनबाय आरोना। ओमफ्राय बड' KBM कमेडि फैदों नै जोंहा। आंनि दहायनि लोगो होनदां बे आगैया। आब' प्लिज ब्लु एन्ड सेक र' ब्लु होनि आं नोंखौ। होबाय दे आगै। वेलकाम आंनि लाइभ LB आवहाय। मा ओंख्रि जानानै फैखो बड' KBM आगै? नेरसोन बसुमतारी आगै थेंक इउ आब'। वेलकाम। प्रदिप सोरखौबा थेंक इउ होनामोन आंहा वेलकाम होनलाबाय बेहाय फाग्लिसो जागोन। ओमफ्राय प्रदिपआ मा होनदों जोंनो बिफर बाबानो। विलेज गर्ल नेचर लवर हाय फ्रेंड हेलो फ्रेंड न्यू फ्रेंड मेरे LB में स्वागत है आपको। क्या सब्जी खा के आया है फ्रेंड और खबर कैसा है आप? थोस प्रदिप मिथा होन जाथ'वाखै आब' दानो मोनजाथ'वा। हाब खयथायाव जानांगौ जाखो? 9था जाखाबायना, 9:30 जाखाबाय ने। हाय बड' KBM मा होनदों? हाय आदा बिफर SD आगै फैदों नै जोंहा। हाय आब' हेल' आगै मा ओंख्रि जाना फैनाय? मनिल फैदों नै जोंहा आगैया दिनै फार्स्ट टाइम। हेल' आगै मनिल वेलकाम। मा ओंख्रि जाना फैखो आगै मनिल? हेन्डसाम बय। मा खबर KBM? मा खबरनो? बिकास बर' हेल' वेलकाम। मा ओंख्रि जाना फैखो आगैमोन खोन्थाहरदो। ओमफ्राय पद्म बर'फोरा अनलायै आनसाबस्क्राइब जोबो खालामालै हरैनिफ्राय इउटुब माबानिफ्राय खालामहरो दा। नों आंहाथ' खालामो नामा? खालामाना। SD ब्लगआ मा होनदों? मा ओंख्रि जाखो आब'? ओंख्रिया दहाय साननि दालि जहल आलु बाथोन टमेट' बाथोनसो आगै। दिनै मिरामिस नालाय। प्रदिप माखौ मिथा होनो बिफर आफानो? ब्लु ना मा होनो मारिलाय होनो? र' ब्लु मारिनो। आयु कमेन्टआ माथो बेसेबांबा गोलाव जाबाय। आयु मा सिदैलै फरायखो आंलाय। र' कमेन्टखौ थाब फरायनोसैलां। गोबावसिन थांखोमोन। कमेन्टआ माथो बेसेबांबा गोबाव थालांबाय। बोरो आब' ब्लु होदो दे। SD ब्लु होदो दे आब' SD खौ ना। र'
SD होबाय आगै होबाय फाग्लासो कमेन्टआ थालांजोब्बाय नोंगौ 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 पद्म अनलाइना ना नो जीवन ज्योति वेलकम मेरे लाइफ एलबी में स्वागत है आपको प्लीज न्यू कम फ्रेंड दोस्त आईडी से MON थोद सिनाया आई लव यू वाले मा इमोजी हरबाय थाखो जीवन ज्योति मनिल ब्लॉग खाम मनिल आपको बुला रही है एसटी न्यू फैन खाम गाइस बड' केबिएम बिफोर आंना ट्रास्ट आनसाबस्क्राइब जाबाय बुरजा साबस्क्राइब लाबा बिदिनो खमायो आगैमोन न्यू फ्रेंड 7 आईडी से बुला रहे मनिल ने थोद दावरथारहाय बे आंथ' रावबो आनसाबस्क्राइब खालामखायाखै आब' आंखौसो उल्था आनसाबस्क्राइब खालामना होयो बिदिनो जाखायो जों गावजों गाव खालामलाया आनसाबस्क्राइब हजों इउटुब माबानो बिसो खालामहरोना ट्रस्ट प्रदीपनो जीवन ज्योति मनिल ब्लॉग ओके 7 से काम वीडियो फुल वाचिंग करीम टेंशन न करिबो दे लेट स्टार्ट मनिल जीवन ज्योति ने सही किया है सही बोला है ये क्या बोलता है फुल वॉच करके सपोर्ट करके देता है चिंता मत कीजिए मेरे को भी किया है बिफोर केबिएम फुल नायनाय लोगो लोगो खालामनांगौ आई लव यू अलाय मानो दानलायखो प्रमद नार्जारि फैबाय जोंहा बाजै हेल' हेल' SD लाइक दोन थेंक इउ उन्दुनोसो ओंखारबाय आं दानो उन्दुयो नामा र' मनिल अके ओमफ्राय मा बुलु मा बुलुनो इयालो होथो आंनि कमेन्ट नायाखै नामा नायदों मनि लागै नायदों थोद ममि सना दसे था हयबो के मनिल आई विल गो टू युवर हम नोंनियाव थांबायनो मनिल औलै ना बुहुमसा आंबो बिदिनो जायो ममि मा होनदों जीवन वेलकाम मनिल टू माय हम अके खाम होनदों बड'आ मा होनदों सापर्ट मी सापर्ट प्लिज होनदों पियार जास्ला मानलु मानला अनजलि दे फैलायबाय दारि गोलावा जीवन खाम SD आब' जोंना टमेट' नासो गोथाव आगै मामा ममिया मा होनदों खर' सादों आंहा उन्दुनो ओंखारथारबाय दे आगै दे मा बिफा बिफर होनदों मुलि जा ममि सना आनसाबस्क्राइबल' मानो आब' मोनो आब' इउटुबनिफ्रायनो बानायहरो आगैमोन सिन्था खालामनाङा नाजाबायल'था आरोना ममि हायनो मनिला हनै गैयाब्ला मुलियानो मुलि गैयानो लाइक दान थेंक इउ थाब थाब फराय अके थांसै आरो थांथ'नो मोना रावबो दानो र' निउ फ्रेन्ड खाम नै एसडिया कमेन्टखौ होनदों दे फरायगासिनो आगै दसे थागोन दे खर' साबाबो दसे थाथ'नोसैनो थाथ' ममि नायलाय गिथु सासे गबाय नामा बिफरखौ बिफा बुंनो गथ' सासे मोनबाय नामानो बिफा बुंनो बिफरा भिडिअ सार्ट खालामनायाव आनसाबस्क्राइब आब'ना खालाम आवनो आनसाबस्क्राइब जायो मनिल ब्लग लोगो गैयाबा जादो दे मनिल लोगो गैयाबा जानो थोस कमेन्टआबो फाग्ला जायो आरो मनिल अके आयु थोस लासिंजों मा खोथा बुंलायो एथौ मानसि गोनां पद्म नों बिफा होननायखाय नोंखौ माबाथारबाय बाल बे आलौथारबाय मेगना औलै पद्मनो SD फैनो पद्म होमबालाय बिफर बिफा बुंबाय थादोंरानो एम नार्जारि वेलकाम मेरे लाइफ स्ट्रिम थाबाय थाबायसो फरायगासिनो आङो आं थानोसै लाजिबाय हयले पदम आं नों मा बुङो होनदों पद्म जाबाय बाबु केबिएमआ लिंहरदों नै दे बुंला दे ममि सरि होनहरदोब्रा आंखौबो लोगो खालायदो सोर गैयानो मनिला होनदों
SD मनिल ब्र सापर्ट खालामबाय आं ब्र नोंबो रिटार्न हरबानो जाबाय ब्र होनदों SDआ सापर्ट प्लिजनो बड'आ ब्लु होदो दे नो एम नार्जारि र' पदम अलरेडि कमेन्ट प्लिज अके कमेन्ट हरना दोन नो मनिला मा ओंख्रि जाखो पदम मोखि होनदों पद्म होनदों जीवनज्योति मनिल ब्लग मय आपनार भिडिअ रानिं करि दसु वान डान प्लिज सात होनदों पद्म नोंखौ सानै सानैनो मा जानो बावबायलै ममि सना होनदों पियाजोसो लोगो खालामदोब्रा सोरबाफोरनो थांसैलांनो थांसैनो हनै मनिल र' कमेन्ट चेक खालामना बे खालामदो जाबाय ब्र'नो मनिल आइ एम मय गयासुनो जीवन गयासु होनबाय बड'आ मोनदों आं सापर्ट खालामसै 100% बिफोर प्रदीप हाबा केन्सेल हाबाया केन्सेलनो जीवन ज्योति मामा अके प्लिज काम सात आंखौबो होब्लु दे होबाय अके थांनो मोना दे बिफोर आंनो दं खर' साबाबो होनदों आंखौ लोगो खालामदो बयबो होनदों एम नार्जारिया गैया नो ब्लु होबाय आं आगै नोंनोबो ब्लुखौ लांखोमानो मोना रावबो आंनि रेन्जखौ दालांखोमाखा आंहा साइकेल बानायनांगौ सोर लोगो गैया जादो दे होनदों खारबाय नामा ममि सना खाराखै ममिया बिदि थांलाबाया निउ फ्रेन्ड 10 आइडिसे जीवन ज्योतिया लेंहरदों नै 10 आइडि हरगोननो सोरबा लोगो थाङोबा थांदो थास ममि आं सना नोङानो नै दोबाय दाना नांलायहांसो जाबाय नामा आरो सनाबो बुंबावबाय नों ममिनो थैबायहाय खाराखैनो आयु मानो होनो बुलायदो पद्मजों बिफरजों बुलायदो बुंलायलै आं ममि नोंखौ जाबायलै आं ममि नोंखौनो जोंबाय जाबाय होनाखै जोंबायलै आं ममि नोंखौ फाग्लिसो कमेन्ट फरायनाया पद्म होनना मिनिहरबाय नै जीवन ज्योति न्यू काम 10 आइडि से मैंने बोला है जीवन ज्योति मैंने आं लाना खारसै रेन्जखौ लाया आंहा बाङा सिङा हरनांगौ बिफर प्रदीप थ' थांसैनो नों मानो मालायखौ लेङो बिफर सासेबो लोगो खालामहरा उन्दुनोसै लांबाल उन्दुआ दारि गाबस्रें दानो उन्दुयो नामा 11थासिम थानांगौ आंजोंहाय ममि ब्रह्म खाम ममि नोंखौ लेंहरदों नै जीवन ज्योतियाहाय सापर्ट खालामहैबानो जाबाय वालस्रां ऑफिशियल वीडियो हाय वेलकम मेरे एलबी में आने के लिए थैंक यू वेलस्रां अगर मेरे चैनल पे नया है तो प्लीज़ लाइक कीजिए और सपोर्ट कीजिए जीवन ज्योति बुरा न्यू काम 10 आइडि से बोला रे जीवन ज्योति आब' मम्मीखौ ब्रेकआप जाबायलै आंना आयै मानो ब्रेकआप जाखोहाय सानथाम सानब्रैजोंनो ब्रेकआप जाना मा जाबावसैहाय बुंलायदो दे नोंसोर सोर देरहायो बुलायदो दे सोर देरहायो आं बेखौनो लानोसै नै बुलायनानै जाय देरहायो बेखौनो लागोननो दै मम्मियाहाय आय' पदमनो जीवन ज्योति बुरा सापर्ट करिब मोर चैनल टू जीवन ज्योति आपको एम नार्जारी ब्लॉग ने बुलाया है मम्मी मानो जोंखो आंखौ नों पद्म होनदों पद्मआ मा होनदों दोद मम्मी गाबनायसैलै आंनो गाबनोसैनो वेलस्रां आंना दे गटसला मुझे समझ में नहीं आया है आपने क्या लिखा है फिर से कमेंट कीजिए प्लीज़ वर्ल्डस्रां वीडियो ऑफिशियल जीवन एम नार्जारी ब्लॉग 10 आइडि से खाम गाबनाय दे पद्म होनदों आब' ब्लु बोखारदो थांसै नामा SD लाखिबाय आं बिफर मम्मी आं बिफा नङा दे नो बिफा नङानो गाव
रागा जोंलायलायबायहाय मम्मी सोरखौ मोनबावनो लास्टआव सानैबो बेबो लाया बेबो लायाबा मा जाबावगोनलै मम्मी आं सापर्ट खालामबाय नोंबो खालामदोनो जागोन कमेन्ट खालामना दोन बेक हरफिनगोननो एम नार्जारि नोंखौहाय कमेन्ट खालामना दोन थिनदों पद्म बिफराबो सासे मोनबाय नामाब्रा गथ' मम्मी दो माथो बिमा फिफासो बुंलायबाय थादों बिफरा बयखौबो बिमा होनखायो जोंखौबो बिमा होनो बिफरा बयनिबो बिफाखाबा ओमफ्राय दे बिफर होनदों ओमफ्राय सुसा गैया जोंहा मा होनदों मम्मीखौ आं लागोन नांलायगासिनो दं कन्ट्र'भार्सि जागासिनो दं आरो नोंहा आं लायनोसो होनदेरबावदों सुसागै नांलायगासिनो दं हनै जीवन ने किया बोला है न्यू फ्रेंड्स आईडी से फॉलो वॉचिंग करके साथ कम किसी के पास भी एक्स्ट्रा आईडी नहीं है शायद इसलिए कोई रिप्लाई नहीं दिया है मम्मी थै मा बुंबाय थायो दे नों पद्म होनदों थोस पद्म बिदि जायो होनदों बिफरा पद्म लाजिदो मम्मिया लाजिदो मम्मिया लाजिनायनि जै मा होनदों बुजियाखिसै आं हाय आब' होनदों मा जाखो पद्म कि होइसे होनदो मुक्ता अली हाय वेलकम मेरे एलबी में स्वागत है आपको आप कहाँ से हो और खबर कैसा है आप हालचाल जीवन डन 7 से जीवन आपको 7 आईडी से डन किया है मोनिल ने अभी प्लीज बैक दीजिए मम्मी पद्म र' नों होनदों थोस थांसैलां थाङा बिफर फिफा थाङा र' जानो गोनां फिफा थाङा एम नार्जारी ब्लॉग जीवन फॉर आईडी से जीवन आपको फॉर आईडी से बुला रहे हैं एम नार्जारी थांखो ना माखोसोथाय मानसियानो मम्मी थांनाङा दे बिफर थांनाङा जीवन प्लिज आरु दिबा थांखो ना माखो जीवनाबा थाथ'दो दे मम्मी नों बिफरदो थांसैलाय आं थाथ'दैलाय मम्मी नों बिफरजों थांसैलाय आं मानो थांनांगौ जाखो पद्म दानोलाय नोंसोरसो इन्टारेस्ट खालामग्राया दानो थाङो नामा मनिला हाय होनफिनखो आगैया थांजोब्बाय मानसिफ्रा दे थाथ'दो सानैबो मा जाखो दे बिसोरो दिनै मा बार दिनैलाय बिस्थिबाराव आरे बिस्थिबारखाय नांलायखो ना माखो आं हाला दे नोंसोरखौहाय मानो नांलायला जोबनानै थांला जोबखो आंखौ लांदां गालांसै नामा बोरो नायथारसां नोंसोरखौ थाबफैयाबो दिसटार्ब साला दुखु होबायलै आब' मम्मिया आंखौ दिनै आरे मा होनबावगोन नोंसोरखौ मम्मिया हिनजाव नङा हौवासो मालायनो मम्मिया हिनजाव नङा हौवासो मालाय मानो हौवा जाखो मम्मियालाय हिनजावसोना आंसो लायगोन दे सानैबो सिलायबाय थानाङा नोंगौ आगै नोंगौ गेजेर गेजेर सुसनोसो हरनोसै जोंहा मम्मिखौ आं बाबायसो नोंसोरखौ आं मा दुखु होखो दे बुंलाय पद्मनो नोंखौ नायनो लुबैदों आब' नुबाय दा मनिल आगै सना नुजाबायना हाय नोंगौथ' आरो बिफरनो
पद्म सरि दै मम्मी फानिसो खालामदोंमोन आं फ्रेंक खालामदों आरो गाबोनसो दे एप्रिल फुला गाबोन ना समफोरसो एप्रिल फुल बानायबाय आरो दानो एडभान्स र' नों पद्म ओमफ्राय बिराद मानसि लाइभ होदों ओंखायनो मानसिया खम मनिल आगै बिराद मानसि लाइभ होग्राखायनो दाना आगोलाव फैयामोन दाना मोना मोनायाव लाइभ फैग्रा जाजोब्बाय बयबो ओमफ्राय आंनाव मानसिया खम जाजोबो राननानै ओरैबा ओरै थाङोना ममिला जोंना दारि गाबस्रेङा मा होनदों ममि लाभ स्ट'रियाव दुखु मोनलायखायोनो हा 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 होनबावबाय दहाय साहा लोंनाया बाब जाथारदों दारि गाबस्रिङा दङहाय मा होनदों नै जोंना लागाव गुफुरै जिरख'नाय माइ दारलिंनो जाबाय थालायबाय नोंहा हनै नांलायनानै थैलायलायनोसै बोखाहैद' आद मा टेनसां है आङो दुखु मोनो बिदि बुंजाबा पद्म बिदि बुंनाङा दुखु मोनोना आंबोनो ओमफ्राय मनिल नुबाय देनो गुरब्लेब्लेसोहाय मनिलागै रिसार्ज गैयालै आब' गाबोन जोबगोन आंना आंनियाबो 3 थारिखआव जोबगोन पद्म आगै सोरबा नोंसोर होदां नामा आंनि दारलिंखौ सोरबा नोंसोर होनदों नामा आंनि दारलिंखौनो नोंगौ नामा फियारनो मा थाखुमाबाय आं नों फैनायखाय लादोलै नों बिफरखौनो ममिनो बिफरखौनो लानो थोनहरलायबाय नै ममि नों फैनायखाय थाखोमाबायलां अनसाय थोस अनसाय बहानिफ्राय गोरलैलै फैखोनो अबेनिफ्राय गोरलैलै फैलायखोनो अनसाय आंनिया सेल्फि स्टिकआनो र' सेल्फि स्टिक लायग्रोनां अबे जायगायाव दंथाय आंनि सेल्फि स्टिकआ नै जोंनिया सना थेख्लि आगैया फैबाय हेल' आब' होननानै हेल' आगै वेलकाम मा ओंख्रि जानानै फैखो आगै नोंबो नांलायनाय माबायावहाय लाइभ स्ट्रिमावहाय जयेन जाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ नांलायगासिनो दङ नै केन्द्रा आंनि सेल्फि स्टिकआलाय हा केन्द्रा ओइ आंनि सेल्फि स्टिकआ बोरो आइया बिदि मिन्थिया होनलाबायबा जागोन नामा खोन्थानांगोन ना बै सैमाया मानो गाबफैलायखोथाय सानसोरां आगैबो फैदों जोंहा बाजैनो हेल' आगै मा ओंख्रि जाना फैखो सानसोरां महिलारि आगै फेरजास्ला बिनिखायनो आं बायदि सिंगेल था एन्जयफ्रानो फानिनो मिनिख्रावथारदों आरो दारि गाबसिनसै थेख्लि होनदों नै पद्मआ मा होनदों थेख्ला सना मा खबरलै बिएफ दं नामा नोंनाबो नोंगोन ना मा होनदों बिएफ दं नामा नोंनाबोनो बिदि दा बुंसै दे आं सिरि थानोसै दे आं जेबो बुंला नोंसोरखौ आं दुखु मोनबायबा आं दुखु होबायबा नोंसोरखौ आंनि थाखायनो नोंसोर रागा जोंलायबायनो जेबो नङा दे लागाव होनना मिनिबाय नै थेख्लिया लागाव ओमफ्राय मनिल हाय ओमफ्राय पद्मा होनदों दोद ममि सरिलैनो नै सरि होनबाय मामा ममि दासो नोंनि सरिया सोलिबावो पद्म सलिला गाबोन होनदो दिनैहाय रावबो मानिनाय नंला खोमा सरिखौ बे सैमाया मानो गाबफैदोंथाय जोंनाव बिदि हामगौ बायदि दारि गाबस्रायां सैमा गाबफैदों जोंनाव हय होनलायनानैहाय दासो जादों दा अबाव थांखो दानालाय ममिखौ सापर्ट खालायबाय ममि नोंखौ मनिल ब्लगा सापर्ट खालामबायनो
बिफर बर' थेख्लि बैसागोनि लाहार फाहार खालामबायना होनदों। थेख्लि नोंनाव सोंदों नै। ओमफ्राय सानसोरां आगैया मा होनदों? मुदुमफुल आलुना भाजिसोमोन बाजै। गोथावानो दे। जोंहाथ' दिनै मिरामिससो जायो दिनैहाय। ओमफ्राय मम्मी आगैया मा होनखो? गावसोरहा आंखौ दुखु होबाय माबाय बुङो, बेखायनो आं बाबाय थानो लाइभआवनो एफा इन्टारेस्ट खालामनो गोसोमोन आङो। र' दे नोंसोरो बिफर पद्म नोंसोरखौ दा मान जाहोगोन आं सानैखौबो। आंनि लाइफखौ नस्थ' खालामना मम्मीखौ थांहोगोन बिसोरो दा। र' नोंसोरो। थेंक इउ मनिलनो। आं नोंसिनो हरलाथ', आं सुसनोसो हरनोसै, सुसनो नङाबा मनिलनो। मनिल आगै जोंहा मम्मीखौ लानानै थांदो नोंहा। मनिलनोसो हरनोसै आंहा। गेजेर गेजेर सानैबो मोनला नोंसोरो। मम्मी आंखौबो खालायदोनो, सापर्ट खालामदोनो। न्यू काम 10 आईडी से। जीवन ज्योति आपको तो एम नार्जारी ने बुलाया था 4 आईडी से, शायद सपोर्ट किया है होगा आपको। पद्म दुखु दाजालै दायो लाइभ जोब्बा दुखुजोंनो हागोनबा इन्टारेस्ट खालाम। दुखु जानो हागोननो लाइभ जोब्बा, दा इन्टारेस्ट खालामथ'नो थिनदों। पद्मथ' जोंहा गारदावनोसै मागौ। दे जागोन मनिलनो। आब' गुमिया नामा गेन्द्रा नामा? गेन्द्रा, आं गेन्द्रा दोनदों अननानैहाय। सना थिख्लि आगैया मा होनदों? गैया खालामाखै बिफर होनदों। पद्म थौ बिफर ब्र मम्मी लाहानाव गारदाव हैसैनो। मम्मी मोनावहाय गारदाव हैबावसैनो। लोगो जाबावबाय सानैजों दाना मम्मीया सिरि सिरि मिनिबायसो थादोंलै आब'नो। मम्मीयाहाय माथो गाबनाय बायदि नुदां। दहाय एसे मिनिदोंमोन, ओमफ्राय दा ओरै जाबाय। ओरै गिदिर गिदिर जालायलायबाय बे बुनानै मम्मीयाहाय जाबाय बियो। निजोम फैयाखै नामा आब'? फैयाखैथ' आरो। निजोमा आंना फंबाया गैथारा, आंनि लाइफआव फैथारा। पियार जासुला मम्मी जिउआव हेपि इन्जय फानि हैनो ना पियार जासुलाखौ लानोसै मम्मी? बिसोर सानैबो हरलाहाय नोंखौ। मनिल ब्लग 7 दान। प्लीज चेक बहुत दुनिया कंटेंट बनाया है, भालके शेयर करिबासुन। उदांसार आगै फैदों जोंहा नै। हाय हेल' आगै, वेलकाम आंनि एलबियावहाय। मा ओंख्रि जाना फैखो उदांसार आगै? आरो खबर सबर मारै दं? मनिल हाय सना थेख्लि होनदों नै। सना थेख्लि नोंखौ बिदों। आं खालामबाय मनिल खालामबायनो। पद्म बर' खाम। पद्म नोंखौ लेंहरदों नै। बिफर थेख्लि मानो गोजा लिपस्टिक लागायबाय दं? मानो लिपस्टिक माबादों? 12 आईडी से काम गाइसनो। जीवन ज्योति सोना थिकली की पास 12 आईडी है बोला है, उसको सपोर्ट कीजिए प्लीज। एम नार्जारी मग सपोर्ट नाई करा मिसा कैसे लगाओ बिफोर होनदों। ओके मम्मी। पियार होनदों। सना थिकली खाम 12 से 7 होनदों। टू पद्म लागायहैनोसै, थौ पद्म लागायनोसैनो। मनिल हेल' होनदों। मनिल होनदों। मनिल मा खालायदों? सोरखौ होनखोब्रा आगै? सना थिकलिखौ होनदों खोमा। आई एम कामिं जीवन ब्र। सना थिकलि आजाव निजोम खारबाय आब'। खारबाय होननानै नों दाख्लै खिथादोंमोन ना, दाबो फैयाखै आरोना। मा ओंख्रि जाखो? ओंख्रिया सोरखौ सोंदों? आंखौ। आंना दहाय साननि दालिसो, ओमफ्राय टमेट' बाथोन आरो ना। ओमफ्राय फोरमायागै फैदों। फोरमाया हाय आब' आंहा दासो फैबाय दे। जेबो नङा दे आगै, लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय। मारै दं आरो बर्थमान? मम्मी होनदों। फोरमाय मा ओंख्रि जाखो आब'? दालि टमेट' बाथोन आरोखि ना दहाय साननि। मिरामिसखाय दहाय सानावनो संखाजोबनानै दोनदों आं बानानै। दं ओरैनो मनिल होनदों। दालि आलु लाव। गोथाव दे आगै, जोंहा मिरामिस जाहैदों नै। मनिल अके होनदों। मनिला मा होनदों? जागोन दे।
मनिला मा होनदों आंनो हरदो आब' माखौ नोंनो हरनो आगै मा जिनिसखौहाय पद्म मा होनदों थेख्लियाबो मनिल दासो लाइन मारिलायबाय आब' थेख्लियाबो मनिल दासो लाइन मारिलायबाय थेख्लिजों मनिलजों लाइन मारिलायदों आरो ना मा जाखो थाब फराय आब' कमेन्टखौ अके जासुला मा होनदों जोंहा सना थेख्लियासो हेपि थायो ना सना थेख्लि होनदों आरो ना ममि है लाला रावखौबो होनदों जानला मोनलासो बुंबाय थायो आब' होनदों जानला मोनला बुङो आब' होनदों दे लाला जै जोंना जासुलाया मोजां जागोन जासुलाया दारि जाबस्रिं ओरै साफ्रेलायखायो बिमा ममि होनदों आरो बिमा होनबावदों बिमा होननायनि दावराव जादों आरो बिमा होनबावबाय नोङो पियार होननानै मिनिदों हनै पद्म सरिलै ममि बिफरनि बाजै बुंला दे सरिलै ममि बिफरनि बाजै बुंला दे नो आयु बाजै होनलायबाय बिफरनि बाजै लिंखाबावबायसो ओमफ्राय आं बिमा नङाहाय सिख्लासो आंबो बिफर होनदों नोंखौ गथ' हौवासो होनबावदों दहाय मिथिबायना सनाथलि पद्म आइ लाभ इउ नो डाइरेक्ट गेजेर आइ लाभ इउ होनहरबाय नै जादोंना गेजेर आइ लाभ इउ माथो बेलाय ना पियार बर' चेनेल हाय आब' वेलकाम आगै आंनि एलबियावहाय मा ओंख्रि जाना फैखो पियार आगै खबर सबर मारै दं बर्थमान ममि दे जेबो नङा पद्म होनदों पुर्निमा आगै फैदों जोंहा हेल' आब' हेल' वेलकाम आंनि एलबियावहाय आगै मा ओंख्रि जाना फैखो खबर सबर मारै दं आगै सोर लाइक होआखै लाइक होदो दे एसे मोनसे गोरलै लाइक होदो दे आसि बिमाजों थुदो होदो दाबो फैयाखै आब' आंजों गैला आब' गारबाय फन हरथाराखै होनबा नोंनो पियार जासुला ममि बरिया होनदों पद्म लाभ इउ टु टेक्लि होनदों मा बरियाखौ जाखौ पियार होनदों आइ लाभ इउ ममिनो हनै आइ लाभ इउ होनहरबाय हनै दाना आं उन्दुनोसै आब' सना उन्दुनोसै नोंसोर रागा फोजोंबाय दे बिपदजों पद्मजों उन्दुनोसैसोनो दानो उन्दुथारामोन बियो बिखारि आगै जोंहा फैदों हनै नाइस आब' थेंक इउ आगै वेलकाम आंनि एलबियावहाय मा ओंख्रि जाना फैनाय आगै मारै दं बर्थमान दामानि जीवन ज्योतिया मा होनदों पद्म बर' फुल वाचिं के साथ वान डान वेट कमेन्ट प्लिज हेक एन्ड रिटार्न पद्म हनै मा होनदों सना टेक्लि पद्म होनना मिनिबाय हनै ममि बिफर होननानै बुंदों दोद बिफर नोंसोर खुदुमलायबाय थादो ममिदों जोंहालाय सोरखौ खुदुमगोनब्रा थेद मा खुदुमलाब्रा खर'सो मानो हा बिदिबा मानलु मानला होननाया थिग जामारसै पियार जासुला होननाया आइदे मिनिनो ओंखारदां हायनो पद्म बुं टेक्लि सनानो उदों सार हामालै लग्न नाङो लोगोफोर लग्न नाङोनो सना टेक्लि काम 12 आईडी से फुल वाचिंग के साथ सना टेक्लि आपको बुला रहे हैं जीवन ज्योति ने 12 आईडी से पियार बर' चेनेल मोजां दे आब' औ मोजां पद्म दसे थालै ममि बाजैसो मोनदिया दसे थानो मनिल ममिया मा ओंख्रि जाखोनो ममि ओमफ्राय जीवन पद्म ब्र प्लिज रिटार्न पद्म रिटार्न बिगासिनो दं हनै आब' ना मा गामि आंनिया क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव गेवलांफुरि होनो सना टेक्लि अके लेट्स स्टार्ट होनदों चुज बाय बाय लाभ इउ बाय बाय बबावबा थांनो बाय बाय थांनोसैलां दे आगै दे गुड नाइट चुज सना टेक्लि मनिल आइ लाभ इउ नो मनिल आइ लाभ इउ होनहरबाय मालाय नै मनिलजों सना टेक्लिजों जालायबाय ममि बिमानो
बिफर आइ लाभ इउनो जासुला रावबो गोदान लोगो फैला बालनिनो हुर मा होनोब्रा नोंसोरलाय हर आंहाबो फरायबावोसो ओमफ्राय हराखै आब' डाइरेक्ट ब्रेकआप ए जारलालै नांलायदोंमोन खोमा लागाव थेख्लि मनिल ब्र फ्रेन्ड फै होनदों थेख्लियाबो सानै साथाम दान्दा लायो आब' नायलाय फोथाय जामारालै दानि सिख्लाफोरखौ होनदों पियार आइ लाभ इउनो हनै जासुलाखौबो आइ लाभ इउ होनहरबाय मालाय बिखारि बर्थमा मोजां मोजाङैनो दं आरोना मोजाङै थाखानांगौ मम्मी जोंहा आलु नासो मनिल होनदों मनिला सना थिख्लि होनना मिनिहरबाय हनै आइ लाभ इउ होननायखाय फोरमाय पियार जासुला आं दंना ब्र होनदों फोरमायबो दंनो हनै पद्म आइ लाभ इउ होनहरबाय हनै पियार आइ लाभ इउ होनहरदों मिनिदों ओमफ्राय आं बेलेग हारिनि मानसिजोंसो बारा रायलायबाय थानो बायो ब्रा हिन्दीयाव बुंबा बुजिगोन ना बिनिखायनो बर'आव बुंबायब्रा माखौ आं बेलेग हारिनि मानसिजों बारा रायलायबाय थानो बायो ब्रा हिन्दीयाव बुंबा बुजिगोन ना बेनिखायनो बर'आव बुंबायब्रा माखौ बुङामोन मा बुङामोन बावबाय आं होनहरफिनदो सनाफोरनो पद्म होनदों दिनै सोरना ब्रेकआप जाखोलै नोंना जादों फोरमाय बरिया दे उन्दु माबा दे हरफिनथारगोन ब्र फोरमाय बरिया दे हरफिनथारगोन ब्र होनदों लागाव सना जिउमोन होनदों आइ हेट इउ थेख्लि हनै नोंखौ सैयासो होनहरबाय माथो आइ हेटसो होनहरबाय मनिल लागाव होनबाय मनिला फोरमाय आंखौबो सापर्ट खालामदो पियार जासुला ब्र होनदों ओइ दारि खेंखाय सापर्ट खालामनोनो सना थिख्लि पद्म आंहा जादों पद्म आंना जादों मा होनखो बुजियासां पुर्निमा बाबुआ उन्दुबाय नामा आब' उन्दुबाय बिफाजों उन्दुगासिनो बैयावहाय आंखौ हगारहरबाय नैबे रुमाव नोङो दावराव बैयाव थांदो होननानै थोस बिदि जायो फाग्लानो मामा पुर्निमा सोरजों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय आगै मनिल हा होनना मिनिबाय नै जोंना जासुलाया मा होनदों सना थिख्लिया दालाय ब्रेव गोनांसो बिखौबा बिखौ आइ लाभ इउ बुङो बिदिनो जाखानांगौना माबाया लाइभनि उनाव जागोन ना ने माबा थेख्लि लानांगौबा लानांगौ पारमानेन्ट उनावहाय सासेखौ सायख'ना लागोन दा बयखौबो बर्थमान आइ लाभ इउ होनथ'नांगौ ने दे थेख्लि जाबाबो जायो नोंना सानै साथाम गाहाम लायोना नोंनो मा होनदों थेख्लि सना लिपस्टिकआ जोंख्लाबलायदों लिपस्टिकआ गोजा जादोंनो थेख्लि सना थेख्लि आगै फोरमाय ब्र फ्रेन्ड जादो फैनो मम्मी थांबाय नामा जानोहाय मम्मीयाथ' खिथालांदोंमोन ओमफ्राय थाङाखै मनिल लोगो थाङाखैनो दङ माथो लाभ स्ट'रिसो जालांगासिनो दं नामालाय बिखारि नोंहाबो सोरखौबा नांगौबा होनहरखादो सानै सिख्लाफोर दङ दा मम्मी आरो थेख्लि सोरखौ लायो होनहरखादो पियार बेयाव जेसेबां सेंग्राफोर दं गासिबो आइ लाभ इउ बुंबाय आंनो आइ लाभ इउ बुंना मिनिबावबाय हनै स्रायनो मैहुर आगै नुजाफैनो हादों जोंहा नै मैहुर आगै हाय आब' हेल' आगै वेलकाम मा ओंख्रि जाना फैखो आगै खोन्थाहरदो पद्म आगैया मा होनदों दंब्रा गोजाब्रा थेख्लि दंब्रा गोजाब्रा थेख्लिया साइज गैया मनिल ब्र
लागोन नामा बेखौनो नों माने साइज गैया होननानै एरना हरबावबाय थिख्लि नोंखौहाय जायगायावनो फटम'आ गैयाहाय जा जावलिया गोजाखाय माइरि होनदों ओमफ्राय सना थिख्लि आइ लाभ इउ टु होनदों हनै मालाय दारि गाबस्रिङा ओमफ्राय उदांसार आं जेबो बुंनो हाला आं बोरायबाय बोरायबाय आरो उदांसारा गैयाहाय ममि लोगो खालायदो आंखौनो लोगो खालामखाबाय होनदोंना आं हले लानायाव गैयालै सानैखौबो लालालायनो मैहुर प्लिज सापर्ट खालाम लिंहरदों नै मैहुर आगै पद्म आंना नोंल'लैनो आइ लाभ इउ टु पियारनो आं खालामबाय मनिल खालामबायनो मनिल आगै मनिल थेंक इउ ओमफ्राय मनिल लाभ हरदों हनै पद्म होननानै मिनि हरदों हनै मनिल लाभ लाभ बिफर थोस होनदों ओमफ्राय गैया नों पद्म होनदों गैया नोंना ममि हनै थिख्लिया बिफरखौसो प्रपस खालामबाय सेस नों ममिनो नोंखौसो लायनो नोंखौसो थिख्लिया जोंना सबाय अमा आथिं दाउ बेदरसोमोन आयौ गोथावनो सबाय खिन्थु आं मोनायाव जानो गियो सबायखौ गेस जानो गियो आंहा गेस जायोना ममियालाय आंनि आगै सनाखासोना ममि सनानो पियार जासुलाया आं लायाबो नोंखौ पद्म आइ हेट इउ पद्म आइ हेट इउ होनबाय नै दाना मैहुर नों गोदान नामा होनदों उदांसारा ममि है आंनो नाङा पदम लाथों हाबायाव थांगोन ना आङो पद्म होनदों पद्म आंबो लायालै दं माबा दंब्रा गोजा नों हेट इउ थेख्लिनो दब्रा मा जिनिसखौ दब्रा होनोलै सबाय बिमाखौ होनो नामा ना नानिखाखौ पियार मैहुर ब्र सापर्ट फैदो मैहुर सापर्ट खालामनो पियार जासुला सनाखौ जोंहा ममि नोंगौ पियार होनदों मैहुर सना थिख्लि जागोन आं होनदों मनिल ममि हाबा जाबाय नामा सिख्लासो मनिल जोंहा आगैया सिख्लासो थिबखायनि पियार जासुला मैहुर प्लिज लोगो खालामदो आं हरफिनथारगोन नै मैहुर लोगो खालामनो गाव हरफिनथारगोन सोरनावबा एक्सट्रा आइडि दंबा हरदोब्रा आंखौबो बैसागुनि सिगां 1K खालामदो दे सनाफोर लोक्षिफोर पद्म पिम्पलखौ दब्रा बुङो लै आब' सिथरखौ दब्रा होनो आरोना ममिलै लाभ इउ बुरिनो लाभ इउ बुरिनो सना थिख्लि वेर आर इउ प्लिज काम सना थिख्लि नोंखौ लेंहरगासिनो नै ममिथ' जोंहा थांसै सेंग्राफोरा दुस्थ' गोजानो मा होनो जिबन ज्योति पद्म बर' प्लिज रिटार्न अर आनसाबस्क्राइबेड हाय टुलु आइ लाभ इउ हाबा जाबाबो लायगोनलै नोंखौ नै दाना टुलुखौसो लायनोसैलाय आरो ना टुलु फैदों नामा टुलु फैखादों ना नै कमेन्टखौ बारबोबाय हाय टुलु आगै वेलकाम पद्म माबा पियार जासुला टुलु मनि फैबाय ना मिनिदों हनै टुलु मनि फैबाय होननानै लाइभआव बिदि रायलायनो नाङालै हामा मा होनदों हामाबा दिनै मा बार बिस्थिबार जोंहा सुनिबाराव गसाइगाव बाजार जाखायो हामाबा सुनिबार बाजाराव सोलायगोन दे टुलुलु उदांसार टुलुलु नुदों मनिल
आंनाबो सासे हरदो हनै बेहाबो सासे बिदों मनिलाबो ममिया मा होनो आंलाय मानो थांनो दे बिफर आं थाङा दे नोंहा थांदो होनदो मैया थौ थौ होननाया दाना दिनैहाय खम जारला प्यार जासुला आसा थादो दोना देनां मोनगोन आं दोनामोन आं प्यार जासुला आसा थादो दोनामोन आं देनां मोनगोनसो होनदोंदां बुजियाखिसां पदम नुदों हनै नों थांदो दे बिफर थांनोब्ला होनदों थुलुमुनि पद्म फंबाय होननानै लेंहरदों हनै पद्म बुं मनि सना बुरि होनदों होनदों पद्म माबा ममिया जीवन 24 आवार्स में सेट देंगे अभी रिटर्न किया तो बाद में आन हो जाओगी होनदों थुलुमनिथ' जोंहा बेरायहैनोसैनो बेरायनो लेंहरदों थुलुमनि सुस आगैया होनदों आं फर आइडिजों हरगोन आब' हरदे सना हर माबा थाब 1K जाथोंसै आंनाबो बैसागुआवहाय केक हानो मोनो खोमा नोंसोरखौ लानानै ज'नो दुखु मोनबायलां आब' दुखु जानाङा दे ममि गाबोन बिसोर ओरैनोसो सानैजों प्रेंक खालामदों बियो नोंसोरखौ माबा खाथिखाय मा होनोमोनलाय एप्रिल फुल खाथिखाय आरोखि ना आंनि एक्सखौसो बुरि बुंबायमोनलै आब' दा मनिखौसो बुंनायसै आं बुंदो मानो दोननांगौ थुलुलु मनि गुरु होनदों गुड नाइट अल फ्रेन्ड MB 90% जाबाय अके उदांसार गुड नाइट बाय बाय पद्म थुलु आब' बुंदों गाबोन फैफिनदो उदांसार 9टायावहाय बाय बिफर थिख्लि सना माइनाव होनदों हनै थिख्लिया माबा प्यार जासुला हासबेन्ड कलिं फिसाय फन हरदोंनो प्यार जासुला ओंखायनो थांसै जोंहा थुलुमुनि आगैया मनिल ब्लग मा जाखो होनदों ओमफ्राय सना थिख्लिया नों गुड नाइट गाइस थांसै आरो नोंबो गुड नाइट बाय बाय बिफर नो बिफरखौ लेंबाय हनै थुलुमुनिया प्यार जासुला हामदोंनो मिनिबावबाय हनै थुलुमुनिखौ हामदोंना मिनिबाय आरोना प्यार जासुला 1K जाथारगौमोन दहय आरोना 1K जाथारसैमोन आरोना बेयावनो बोराय फन हरनानै दोनथ'लांबाय सना थिख्लि कोई बात नहीं मुझे अभी चाहिए प्लीज साथ वीडियो देखने नहीं होता है प्लीज कब मामा सना थिख्लि दानो नांगौनो बेनोहाय जीवन ज्योतिनो जेबो नङानो थिख्लि होनदों पद्म सनालै बहा खारखो पद्मआ ममिखौसो होनदों ममि सनालै बहा खारखोनो ममि खाराखै दं होनदों खाराखैहाय दं होनदों जीवन मेरा अभी MB खत्म होने वाले हैं मैं अभी आपको कल दूंगी पक्का प्रॉमिस किया है प्रॉमिस लिया है सना थिख्लि आदै थोस पियार होनदों थुलुमु बहा थैना थांजोबखोमोन दानि आं लाइभ होबा नोंसोर बहा थैना थाजोबामोननो बे लाइभ होबा थुलमुनि लाइभ होबा हिन्जावफोरा मानो हाय बुङोलै हाय आंनाथ' ब्रा लैसो होनबावो फाग्लासो ओमफ्राय होनो बिदिनो हुदा सर' सना थिख्लि कितनी टाइम पर मुझे मिलेगा कल देगा बोला है ममिलैनो पद्मआ गाबज्रिगासिनो दं ममि हिन्जावफोरा बुङा जायहा अयबास दं
बेहासो हाय बुङो आंहा अयबास जाबाय दे पद्मन माबे ममिया बिफर ममि बिमा आनलायबाय नै जीवन 7 बजे में लेकिन अब आन क्या 7 बजे तो मुझे आन किया तो मुझे जीवन 7 बजे में लेकिन अब आन किया तो मुझे बोला है बिफोर होनदों नै ममियाहाय पद्म आं थैयाखैमोन दै थुलु आब' हाबदोंमोन आं नोंनि लाइभआव थांदोंमोननो थुलु पद्मआ नोंनि लाइभआवहाय बिफोर थ' थांसैनो लेंलायबाय हनै बेहा थ' थांसै होनलायबाय आरोना नैबे माबा लाइभ होबा माबाया सासा मासिबां जोबो दे आंना आरो दहायनि बायदि बुंनांगौ नामा नोंसोरखौ बिमा बिफा बुंबाय थानाया एस कमेडि हेल' मोजां दङ ना आब'नो मोजाङैनो दङ एस कमेडि आगै बिफा होननो ममि होननो थिनदों हनै है आं सिरियाल नायनोसै दां उसु खुथुसो मोनबाय आं होनदों दानो सुखुयैनो आब' सना दाबो सुखुआनो मा जाखो बिसोरखौ नै बिजों खेबनांसिगोन गन्थङाव बोरो माबाखौ खेबनि आं पद्मखौ बोरो ओमफ्राय माबाखौबो बिफरखौबो खेबनां बोरो फियारा जोंना मा होनदों दे बिफा देनो संजय आप बहुत सुंदर लग रहे हो भाभी थैंक यू संजय थैंक यू माबा बुहुखौनो बिबाय थानांगौनो आयै सना लोखि न' लादो नोङो लाथारदो न' माला बिया नोंलाय थाव माबा बुहुखौनो बिबाय थानांगौ थाव होनोसो गोसो जाबाय आं न' सोबानो न' सोबादो जोनाटिकली फुल वॉचिंग के साथ 3 डन कर दिया 4 5 से मैं अभी स्टॉप कर दिया ठीक है मैं अभी फुल वॉचिंग के साथ 12 कर दूंगा ओके बहू बर्ड शॉट किया आई एम बर्ड शॉट किया आई एम वॉचिंग आई एम और PM AM 7 PM ना AM नो आब' नोंहा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जोंनिया दालि जहल टमेट' बाथोन दहायनि आलु बाथोन लाइक किया थैंक यू संजय और सब्सक्राइब नहीं किया तो सपोर्ट कीजिए प्लीज मैं भी करूँगी और वीडियो देखकर कमेंट करके रखना मैं भी कल मतलब बाद में मैं भी करूँगी दोद मम्मी दसे थालै होनदों पद्मआ दासो थाजिम मोनलायलायबायनो बिफा होननायखाय सना टिकली मैं आपको वीडियो पूरा रनिंग कर देता हूँ ओके होनदों सना टिकली नोंखौ होनदों हनै ओमफ्राय नै आब' गन्थंखौ मबाइल गादियाव लागायबाय आं खेब हामालै बिमा गेदेरनो मैहुर नार्जारि लोगो हराखै नामा मैहुर लोगो जादोंना जायाखैनो जोंहानि जासुला आगैजों पद्म आयु आरो बिमा बिफा र' नोंसोरखौ जावना होबावनिनो जाव खदाल बोरायजों ओके जीवन माला भी आपको कल देंगी पक्का प्रमिस मम्मी थोस आं मिनिनो ओंखारबायलै जाला फियार नोंखौ थाव होनो गोसो जालायो नोंहा बायदि
सेमलै फियार होनदों आं बायदि सेमलैनो गावबो बिदिनो थाव होनो गोसो जायोनो अके जीवन होनदों जीवन मन्जुलि बा सना टिकलि के कुदासुन रतिपुआ सात आबिलि सात नै सना टिकलि फुङाव हरो ना बेलासियाव हरो होनहरगासिनो दं नोंखौ जीवना हरा जाजानो गिदों खिथा हरदो फुङाव हरनो ना बेलासियाव हरनो 7टा फुङाव ना बेलासिनि 7टा ना फुंनि 7टा होनदों सना टिकलि नै सन्जय आनैया जोंहा दासो फैदों हाय आनै लाइक डान थेंक इउ होनोल' फैयो बाय आं दे आं उन्दुसै गाबोन फुङावनो रेस्ट मोननाय नङा दे जि उन्दुनो ओंखारथारबाय दे गुड नाइट बाय बाय लाइक दान आब' लोक्कि थेंक इउ आरके नार्जारि जोंहा सफैनो हादों मा ओंख्रि जानानै फैखो आगै पद्म बिफर ममि नोंस्राबो दिनैसो आरो होनदों दिनैसो औ जीवन सना टिकलि 7 PM ना सर खुद वो बताइए मैंने बोला है सना टिकलि खयथायावनो 7टा फुंनि ना मोनानिनो खिथाहरद' हालां बे जीबनखौबो 7टा फुंनि ना बेलासिनो टेक्लि खोन्थाहरदहाय दा माबा खालामबाय थाथारगोन बे मम्मी मानोथो बेखौनो बुंहैबाय थायो होनजाबावबाबो ना थावनो ना मा होनदों मम्मी मानोथो बेखौनो बुंहोबाय थायो होनांगौबो थावनो ओइदि मा होनो बियो सादोलै आब' खेबनाया सादों औहाय ना फियार होनदों फियार बिमा गेदेर मेगन फिसा फिसा नुबाय आंनिखौ ओरैहाय अके जीबन होनदों थोद बार होदो दे पदम दाबुंसै दे गासिबो फ्रेन्ड मा बिमा फिफा GF ना होनदों नै जोंहा आदा दिदोम फैदों हाय सना हेल' सना आदा दिदोम मा ओंख्रि जाना फैखो जोंहा आदा दिदोम ओंख्रिया अमा आलु भाजा दालि जहलसो आब' गोथाव जोंहाथ' दिनै मिरामिससोहाय आरके नार्जारि मिरामिससो जादों दिदोम आरो मिरामिसानो बांसिन जाखासिगोन आरोना जोंहा मानोना आंना बोरायाहाय माबा जादों नालाय गलब्लाडाराव अन्थाइ जादोंना मुलि लोंदों दिनैनिफ्राय 15 दिन मिरामिस जानांगौनो जों नङा आरो बोराया जानांगौ गलब्लाडाराव अन्थाइ गलिनायनि मुलि दङबा सोरबा खोन्थाहरदो मिन्थियोबा दिदोम ब्लग आं दसे सम फैबाय सना दे सना दे दसेबाबो फैदों थेंक इउ धन्यबाद मर्निं 7 इभिनिं सिमखौ मिलेगा मुझे सना टिकलि खोन्थाहरद' रेन्ज नांगौ सना टिकलि खिथाहरद' हनै 7टा फुङाव ना 7टा बेलासियावनो खोन्थाहरदोबा सोंबाय थागोन बे दानो जीबननि कमेन्ट नायाखैलै आब' सना टिकलिखौ थांनि र' सना टिकलिनाव सापर्ट खालामनोसैनो जोंहा दिदोम सनायाहाय पद्म बर' मा खालामनो थांनोलै दिदोम सना टिकलिखौनो गाजा होनखायो बियो पद्म बर' आपको सपोर्ट कर दिया मैंने प्लिज मुझे रिटार्न कर दीजिए पद्म नै सापर्ट खालामनोनो खालामहरद' बिफर मा जालायखो बेलाय मा सालाय गलायलायनाय देखायलायखो कमेन्ट फरायनाया थाबग' जालायो आरो मा थाबग' नोंनि लाइभआव थानो मोजां मोनथारो दे आब' आं उन्दुनो ओंखारबाबो थाबाय आं मोजां मोना आब' सना थेंक इउ आगै लोक्कि सना थोस बिमा र'नो सोरखौ र' होनलायखो नोंलाय सोरखौ बिमा होनलायखो दा जावजालायगोन नों खदाल बोरायजों आं जानानै फैबाय
जानानै फैबाय मा AM जानानै फैखो बुजियासै आङो मा होनखो आदा दिदोमा मा AM जानानै फैबाय ओंखाम जानानै फैबाय होनदों नामा पद्म न ममि मोजां मोनथारो होनदों मोजां मोनोथ' आरो होनदों नै रागा जोंजेनबाय नै ममिया मोजां मोनथ' आरो होनबाय नै आंनिबा आरोखि ना सना थिख्लिजों दंखायो दंखायोनो सोर लाइक होआखै लाइक होदो गुड नाइट आब' लोखि थाथ' थांसैबो आरके नार्जारि दे गुड नाइट मोजां सिमां नुथों दे जोंहानि आगैया रागा जोङाखैहाय आब' रागा जोङाखैनो खिनो ओंखारबायलै बिमा खिनो ओंखारबायनो गाज्रि माहिरि ममि आंबो एखेथार बे मानलिखौ आयु र' अबावबासो नांबायहाय ममि आंबो एखेथार बे मानलिखौ नुबाथाय मालायनि लाइफआव थानो गोसो जाया जादु दं अनजुलिना मासि मानलिसो दोनबावबाय आं नामखौनो मानसिखौनो दारियाव खेबनानै बेनि भिडिअखौ खननै नायो आं एखमबा मोजां मोननानै जासुलानिखौ दारि फाव फेसन महरखौनो नायनो मोजां मोनो आङो फाव फेसन रायलायनायखौनो जासुलानिखौहाय दहायबो खननै नायदों आं साहा लोंनायखौहाय उन्दुनो ओंखारबाय आब' दे सना दे उन्दुदो आरोखे गसाइगाव फैबा खबर हरहाय मालाबा आरोखे लोगो हमनोबा आंखौ बाजारावहाय आम जाना फैबाय नामा होनदोंब्रा दिदोमा मा आम बेलाय आम जाना ओंखाम आम मानि मा ओंखाम राम मन्दिराव केसरि जानानै फैबाय दिनै जों मा फुजा मोनलाय दिनै माबा मा फुजा मोनलाय बासन्ति फुजा ना माबा फुजा ना दिनै दिदोम सार रब्रानो दिदोम सार रब्रा नोंगौना पियार होनदों लाब मेगनजों लाब गावहरबाय नै ममि हाय नों मनि लागोला फैफिनबाय जोंहा नै ना दंखायोमोनथाय थांबायमोनदां बियो साइसआव ना आब' आंबो थाबा खबर हरगोन दे आब' नोंखौ लोगो हमनो गोसो जादों दे आंबो फै दे पियार ममिखौसो लाइन मारिदो आंना फेसबुक दङ दै मनजुलि ब्रह्म सार्च खालामबानो मोनगोन मेसेज खालाम आरो फेसबुक लिंक होनाय दंखायो आरोना बे इउटुबावनो पियार ममिखौसो लाइन लादो नामा आंनि सोदै ममिया रावबो सेनो नाङा नङाबा मोनगोनबो नै दाना पियार नोंखौसो रायहरबावबाय पद्म होनदों आं माने खालामाब्लाबो पद्म आम माने आखाम ब्रा आब' ओंखाम बेखौनो होनदां आइ एम बर' फैदों नै जोंहा वेलकाम आगै आइ एम बर' थोस मा जादों बाहायनो बाव गोसोथोलायनायनि दावराव जादों राम नबमि हेल' मनि होनदों ममिया नै होनदों मनिलाय मा दावराव जादोंलै बाव मा दावराव जादोंलै होननायखौसो दान्दानो गावा दासो फैनानैहाय पद्म आं नुबानो फसन जाग्रा नङा दे नो पियार जासुलाया दारि गाबसिं सिङा ओरैलायखाहाय मनिल फेसबुक गैया नामा ममि फेसबुक गैया नामानो आं हाला दे नोंसोरखौ नो मिनिबायसो हनै ममिया दंनो मा नाम खोन्थाहरदो ममि नोंना फेसबुकाव पियार
पसन जानाङा होनदों मनिल माबायदि पिक्सारा जाहैबाय जिरायदों सियारावहाय ओमफ्राय फेसबुक दङ आरोना नैबे आं इउटुबाव जा फट' होदों ना फेसबुक पेजआ बेयावहाय फट' दङ आरो ओमफ्राय फेसबुक ना माबाना फेसबुकआहाय माबा आरोना गोथां कालारनि गस्ला गाननाय सियाराव जिरायनानै मेरला फेसबुक दं आंना 4 4 दं जायखिजाया मोनसेयाव प्रिन्ट हरबानो जागोन आरोना मा मुं मनजुलि ब्रह्म बे फेसबुक माबानि इउटुबनि नामानो ममि सनाखौ एसे मटि नुयोब्रा ममि थाथों जोंना मटियानो मोजां मा होनो बिदिखौ खाथे पिटेल लड़की है जा ना मा होनोमोनलाय हिन्दीयाव बिदिखौ बिपर बाजै मा ओंख्रि जाखो ओंख्रिया मामा दहायनि दालि टमेट' बाथोन आलु बाथोनसो आगै आइम बर' आगै माबा एक्सट्रा आइडिफोर दङबा आंखौ सोरबा सापर्ट खालामदो आं बैसागुसिमाव 1K खालामनो लुबैदों थाबैनो सनाफोर लोखिफोर आइम बर' आगै आदै मानलु मानला बे फाग्ला माबानि होननायानो जामारबाय आंखौ आदे मा नाम मोनलाय दारि गाबस्रिंनि बुंनायानो ममि सनाखौ एसे मटि नुयोब्रा मा मुं मनजुलि ब्रह्म फेसबुकआव लोगो जानि र' नोंजों दे आदा सना फै आं हाला दे नोंसोरखौ मा बुङो मटिद्रायबाबो दाय मोदोम फाथ्लाबाबो हासुगुन्थि बायदि होननानै बुङो मासै दं बिमानो गोजोनस्रि दैमारिनो ममिना होनदों मनिला थांबाय सानदों आं बिफरनो ममि आरो बिफरखौसो नागिरबावदों आं थानायाव होनदों दे नागिराखै होनदों दे नागिरा होनदों आंना मनिल बसुमतारी दे ममि सना जिउ लोखि होनदों फरमा हाय आब' सना हेल' आगै सना लोखि निसान आगै सना जोंहा दासो फैनो हादों निसान आगैया निसान आगैजों सोर सापर्ट गैया सापर्ट जालायबानो जाबाय मा ओंख्रि जाना फैगोन निसान आगै जोंहा दानो खालामनि आं नै दानो खालामबालाय नों थांनांगोनसो आंनि लाइफनिफ्राय बाजैनो आगै सना आइम बर' नों अबेनिमोनलाय खोन्थाहरलाय आइम बर' आगै मनिल होनदों नायनि र' होनदों 90% खारबायलै आब' इमबिया थांनांसिगोनसै नामा नों थांबाथाय बिफरा लाखासिगोनलै पद्म आइम बर' सोर ममिलै बियो ममिया आंनि बिनानाव सोरखौ होनदों आइम बर' होनदों सोर ममिलै बियो ममिया आंनि बिनानाव थिपकाइनि आं बायदि मटिथि ओंखायनो एसे बिब'आ मटिथि नालाय बिनानावाबो मटिया जाखागोन बे ममियानो बर' होनदों बे ममियानो बर' आंनि हिन्जावब्रा आइएम बर' होनदों ममिखौ हरलाबाया दै जोंहा ममिखौ साख्रियाला नोंसो नायना हरगोनहाय आङो नोंसिनो हरा आं सासेनोबो पद्मनोबो हरा जासुला दारि गाबसिंनोबो हरा बिफरनोबो हरा जोंहा ममिखौ जाथ'वाखै आब' जानोसो नागिरदों मा ओंख्रि जानो नागिरखोलै आगै गगासो मोनलायलायबायहाय आंहा जुमाय सेरा थोस मा जादों बेहाय माबा जादोंहाय हनै दावराव दावसि जादों जुमाय सेरा सोरनिबा आइदि थारमोन बे जुमाय सेराया दाखालि फैदोंमोन बिफरनि जुमाय सेराया बिफरनि ना सोरनिबाथार बे आइदिया सापर आइदिसो बे जुमाय सेरायाहाय ना आब' होनदों जोंहा ममिया गैया पद्म दोद मोनालै आब' बिदि बुंनो लाबोखागोनलाय आं आब' खावनाबाबो खावनो मोनो नोंसोरो खावदलाबायनो मोनो
आं ओंखाम जाग्रोनि आब' सना जादो लोखि जादो सना दे जोमै आंखौबो हरदो आंबो फेग्लिनोसै जुमाय आंखौ लोगो हरदो आंबो फेग्लिनोसै ब्र जुमाय सेरा माबानोनो मा दावरावलाय बेहायनो बे बिफरसो नै आंनिबा बिफरसो नैबेबो गोरिब लोरखायाबो थोस मा जादों बेवहायनो बेबो बिफरसो आंनिबा बे जुमाया सोर बिफर दै बिफर बियो आं बिफर बायदि मोनथारबाय सापर आइडिजों फैदों बिफर नङाबा बिफरानो जागोन बिफर ममि होनदों आइया फाग्ला फाग्ला बिदि जायानो आइया फाग्ला बिदि जाया जोमै जुमाय बर' नों मालै थां बिफराव बिफर आइदिजों फैफिननो थिनदों हनै थांनो थिनबाय हरदो कमेन्ट हरदो खयथा जाखोलै टाइमा खयथा जानायलै 10:30 जादों आं बिफा फिसाखौ नायनानै फैदि माबायदि उन्दुनानै दङ बाबुमोनखौ नायनो आं र' औ ना बिदिब्ला जोंहा मिथियाना पद्म बिफरसो मिथियो थोस मा जादों बेवहाय होनदों बिफोरा पद्म आब' सना आंना एमबि गैला ममिखौ सोरदोबा लाइन लानाय नुबा खोन्था आंनो गाबोन दे फ्रियावनो CC केमेरा लागायना गालांनो नागिरदों आंखौ ममि बिमानो आंखौ बुंदों जों ना आब' नोंखौ बुंदों जोंना आब' ममि नुदिया पद्म नोंनि ममि मोनदिया आं आब' बाबाय आं बेरजोस्ला मानो बाखो र' गगा मोनबाय थोस पद्म उन्दुदो दे पद्म थांनायाव ममि आरो बिफोरखौ जावना गालांनो नामानो जावला जावनो नांला मा बुंखो आं बुजियासै ना मुनिल बिनानाव सना आं फेसबुकआव लोगो खालामबाय दे मुनिल फेसबुकखौ मोनाखैनो नोंनिखौ माबानिखौहाय ममिनिखौ है जावला दे आं दुखु मोनो ना होनदों जावलानो दुखु मोनो बिमा ममि बिमा ममि जोंहा नै लेंबाय उन्दुनो न'निमा गाबदों आब' नोंनि खाथियाव गाबदों होनदों ममि मानो मोनदिया जाखो होनदों ममिया पद्म दे थां ममि थांदो थां बिफरदों होनदों
मा गगा मोनलाबायखो दे मा जानायनि थै पद्म होनदों दे थां ममि थांदो थै पद्म होनदों मोनाखै होनदों थ' आं खालामग्रोगोन दे नोंखौ मनिल नोंखौ खालामसै दे आरे आं खालामगोन दे नोंखौ मनिल पदम नोंहालाय मानसि मा फेसबुकआव नामालाय पदम नोंना फेसबुकआव मा नामनो खालामहर थांदो उन्दुनो लिंबाय नोंखौ ममि बिफरानो आं फेसबुकआव लोगो खालामबाय दे आदा दे आं दा एक्सेप्ट खालामगोन सोरबा लाइक होआखैबा लाइक हरदो बाल एक्सट्रा आइडिफोरजों सापर्ट हरदो बाल दे 42टा सेन्टमोन नामा आयो मा उल्टा पाल्टा उल्टा आं बायो आं बासोयो बेबायदिबा आंखौ सैतारै बायदि खालामो पदमा सुखुवाखै बायदिनो होनदों दे बोखारदो रेन्सखौ दे साना दे दिदोमसोना बोखारबाय पद्म बरबा बनाया आंना पिसि बा बनाया आंना फेसबुकआव मोजांथारलै आब' मालाय माया मोजांथार पियार जासुला दुखुलै दाउ बयलार थैदों 3 गाहाम लसनो दाउ बयलार जोंथिं हमबावदोंसो मैया GST दाउखौहाय लाबोनायखौ ट्राकैनो हमनानै हाखर जावनानै गोथाङैनो फबदों जानोबो होआखै रावनोबो पद्म फेसबुक सोलायै आं इन्स्टासो सालायोनो बे फेसबुकनि अनगा लोखि गोनां नुखायो माखौ ममिखौहाय माखौ सना माखौ होनदों बयलार गोथाव मोनथारलै आंबो गोथाव मोनो थोस आं थांथ'नोसैनो पद्मनो नोंसो मोनजालायसिगोनलै जासुला जालायदो नोंनो होनदों जासुला जालायदो जादोलाय पद्म नोंना हौवाया थांसिगोनलै ममि नोंखौसो बुंदों आंखौ लोखि गोनां नुदों मनि लागै पियार जासुला जाय जानो फै आंनि फारामाव आं जायो पियार जासुला ममि थांनायखौ आं मा खालामनांगौ जाखो मालाय थांनायखौ आं मा खालामनांगौ जाखो होनदों हनै पद्म लक्ष्मि दैमारि दासो फैदों जोंहा हेल' वेलकाम लक्ष्मि दैमारि लाइक मोनसे हरदो सना मनिल नोंबो लाइभ फैनायखौ मोनसे टाइम फिक्स खालामना लादों नामा खोन्थाहरलाय आंबो जइन जाहैनो दिनैसो मोनफ्लांदों आं नोंनि लाइभखौ आगोलाव थांबाय थाग्राया
आंना हले टाइम दङ दे सामफ्रामबो नयथायाव फैयो आङो आंखौ लांफै आंबो जाहैगोन ना फैया जों ममिजों आंजों थांगोन बाजै मा जालायदों बेवहाय बेयाव दावराव दावसि जालायदों हमथाना लाखिब्रा ममि नोंनि हौवासोना नांथों होनगासिनो ममि है हौवा मानसिखौ हिन्जावा हमथानो हायोना होनदों सना टिक्ली फैफिनबायमोन आब' जोबाखै दाबो नांलायनाया सना टिक्ली आइ लाभ इउ होनलावदोहाय बिसोरखौ खनसे आंखौ गारना थांगोन आरो आब'आ जानो लिङा नामा आंखौ हनै जासुलायासो नोंखौ लिङोना लिङा टाइम गैया आब' आंना टाइम गैयाना होनबा आंथ' थाजायो बेवहाय होनब्ला आंथ' थाजायो बेवहाय थाजायो मानो थाजाया जानो ओंलै आब' आंखौ नांथों बुंगासिनो हाय र' बिसोरो थाम्फै अरलाजोब्बाय आंखौ नोंसिनि थाखायनो नोंसोर नांलायबाय थानायनि थाखायनो थाम्फै अरजोब्बाय आंखौ मा ओंख्रि जायाखै दालिसो माबा दालिसो दहायनि दालि ओमफ्राय माबा आलु बाथोन ओमफ्राय माबा एवनाय मा एवनायमोनलाय बावलायलांबाय टमेट' बाथोन बावलायलाङो टाइम मोनालै टाइम मोना आंहाबो सानाव टाइम मोना मोनायावसो बयखौबो बिहाव बिखुनजो फिसा फिसौ फिसाय जाहोखां लोंहोखां आंनि उन्दुनाय टाइमखौनो दसे टाइम दिहुननानै फैयो आरो मा खालामनो आरोना इउटुबखौबो खुलिबाय जगन दावगा होनांसिगोन होननायनि जादों रायजाबावोसो आंहा माबा बिदि लाइभ रायलायनायखौ बिखुनजोआ आंखौ फन रायलायदोंसो सानो मा फन रायलायबाय थाखो एफा गोबावलाय होननानै बुङो आरोना गगा मोनबायहाय आइ लाभ इउ टु सनामोन सना टिक्ली दाउ बयलार जानो फैनो सना टिक्ली दाउ बयलार जानो लिंहरदों गावनि फारामाव जोंना जासुला सनाया पद्म गामसायाव हमथाना लाखिब्रा खारनो हानाय नङा बि होनदों गामसायाव हमथाना लाखिबावनांगौनो आं दहायनो होनदों दहायसो होनदों दहायसो होदों लाइभखौ आरोना आइ लाभ सना टिक्ली मा होनहरबाय हनै ओं गोबाव जाबायमोन लाइभ फैयाखै ओंखायनो नुखायाखै खोमा आङो हे दिउलै टिक्ली लक्ष्मि आब' सना होनदों हनै गामसायाव हमथाना नामा सोरबा मानसि नुयो मायोनो हैदि जोंनो फिसाइफोरखौ गामसायाव हमथाया होनदोंलै बाल आइ लाभ इउ टु आइ एम आइ लाभ इउ टु होनदों लादो आंखौ टिक्ली गावखौ लानोनो मा आगै जासुला होनदों हनै पियार जासुलाया मा होनदों मा मैगं आब' लक्ष्मिनो सोरबा लाइक होआखैबा लाइक हरदो दे गोदान फैनायफोरा गावखौनो बुंना ला नों टिक्ली होनदों सना टिक्ली आइ एम लानोसै आंखौ गावखौनो गाव होनना लानोसैनो मालाय दालि आलु भाजासो मिरामिससो दिनै जोंहाबो मिरामिससो ओंखायनो दहायनो संनानै दोनखादों आङो र' नों पद्म नुवाखै नोंहा नामखौ होनदों बै आइ एम बर'खौसो होनदों बियो इउटुबखौ लाखायनि मा होनखो इउखौ लाखायनो आयै 20%ल'सै आइ बरमा नों सानैजों बैसागोआव सानैजों हाद्रि बिरफुं हैसै मन्जुलि लाहानि सिथ्लायाव फै जौखौनो संबावाखै आङो दाबो गाबोनसो संगोन जौआनो फै बाय आब' थांफिनसै दे गुड नाइट बाय
आयेम बर' र' थिख्लि सना आंनि जिरख'नाय होनदों सना थिख्लि बर' जिउ नाम्बार हरदो नो नाम्बार बिदों हनै इउखौ आइ लाभ इउखौ लाखाया ने माने मे माने नोंखौ लाखाया आं होनदोंब्रा बुजिबाय आइ लाभ इउखौ लाखाया बर' जिउ होनदों पद्म बिमा बिफाया खारबाय नामालै सानैबो बिसा जानो ममि थांगोन ना माखो र' धोज्य हम सनानो बेटारि गैबावलाहाय जोंना जासुलायाबो थांगोन ना माखो सना थिख्लि बाय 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 खयथा जाखो 11था जानोसै नै अ सना होनदों है आं थाङाखै मा थाङाखैनो मा गगा मोनलाबायखो उथिरानो थाम्फै गाबनायनि साउन्ड फैलायदो आब' साउन्ड खोनाहैलायलायदों आरोना जा थाम्फै फैदों नोंसोरनो लालाय जोबदो हा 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 होनदों हनै जों लालायाना प्यार होनदों थिख्लिनो थांगोन ना माखो आब' लक्ष्मि बियाव थाम्फै दंसोगारो थाम्फै दङ आं थांसै बर' थांसैनो बिसोर आंहालाय आब' नोंहा थिख्लिखौनो लादो नोंहाबो थिख्लि होननाय सासे फैदों बर' र' लै थिख्लि जिरख'नाय होनदों ममि आंखौ गारमारबाय नामाब्रा होनदों पद्मआ सना थिख्लि मानो बर' होनदों निसानजों सोर लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय 2 3 4 5 6 7 8 9 10 11 13 14 15 16 17 18 मा जि गगा मोनखो आंलाय फुंनि दासो दंखायो आब' थिख्लिना नै नायलाय मेरला कमेन्ट खालामगासिनो नोंगौथ' आरो सानग्रोनांगोनसो हाय हेल' निसान बिबिनो नोंगौ नामा आगै जासुला होनदों सानग्रोनांगोनसोनो अफिसियेल निसान आइ लाभ इउ नो नै डाइरेक्ट आइलाभ इउ नुबाय जोंना सना थिख्लिया बिसोर नांलाय आंहासो गाबनाय बायदि गुंग्राय गलायलायबाय गगा मोनलायलायबायलै पद्म ममि बिफर नोंसोर नांलायनायखौ नुनानै बुङाखैलै दिनैनो ममिनो बुंखालै दिनैनो ममिनो थिख्लि आंनो मा कालारनि दख'ना नांगौ बैसागोनि थिख्लि नोंनो मा कालारनि दख'ना नांगौनो जाबाय थिख्लि बिदिखौ थाब बरायना लाखा दख'ना होग्राखौ आयु थिख्लि सना मा होनो जोंना फंबाया आंनो गोमो कालारनि नांगौ दख'नाखौ बर' होनदों गोमो कालारनि नांगौनो आइ लाभ इउलै आब' लानोसै नोंखौनो आब' लानोसै नोंखौनो सोरखौ आब' सोरखौ नोङो गगा मोनबाय दे बिदिनो
I am बर' आगै लोगो जानो जोंहा निसान बिबि जिउलायबोसो I am बर' आगै लोगो जादोनो देब्रा जोंहा सोरबाफोर अनोब्ला बैसागुआव दख'ना हरदो दे आंनोबोनो ममिनोबो हरदोनो दख'ना जानोबा हागोन ना हाया हिनजावल'नो जाहोनोबा हागोन ना हाया हिनजावल'नो मिनिबावबायसो ओमफ्राय आङो बेखौ मेहेर बायदिसो मोनबाय दे मानसिखौ मेहेर औवारि बायदिसो जासुलाखौहाय बर' नाम्बार हरद'नो नाम्बार बिहरदोंमोन आइ लाभ इउ बर' आइ लाभ बर' दोद ममि आं हरालै मोनबा लागोनसो आं मोनबा लागोनसो हरा आंखौलाय नाङा सना थिख्लि आंनिखौलाय नाङा आयु दख'ना जासिबायहाय सना थिख्लि नोंनो ममि आरो थिख्लि लुथिजोबलै आयु पद्म नांगौमोन निसान बिबि हरदोनो खुगा बांथेलायना मिनिबाय आरोना थिख्लि बिफरनाव नाम्बारखौ बिहर बेनो हरगोनदों आं हरालै सनानो ओमफ्राय ममिया मा होनदों प्यार होनदों सनाथि प्यार आंथ' फुरा देख्ल' खानोसै बैसागोनि देख्ल' खाथारदो नोंनो हर बर' आं मालायनाव बिया खुगा बाथेना मिनिलावबाय सनाथि मानो बिदि निसान नों आंखौ फसाया आरो गाबबावबाय फसाया आरो होननानै मनजुलि बाजैनाव दं बिहर दख'ना गैया आंहा नोंसोर बायना हरदो दे आंनावनो गैया साइज नुथारदों दिनै आगै मनजुलि नोंगौ थेंकिउ आब' थेंकिउ ममि सना खाथियाव लाइभ फैयो नों ममि सना खैथायाव लाइभ फैयो नों लाइभ फैफेराखै होनदां ममिया ना फैबायथाय देनां लांबासो होगोन आं सना गोमो गोजा गासिबो ने मा नांगौ आरोखि ना बर' बिबि जिउ नों हरदोनो आं लाइभखौनो फैया मा लाइभ फैदो ममि नोंबो जों थांगोन ना सना थिख्लि नोंबो लाइभ फैदो जासुला लाइभ फैदो नोंगौ नामा जिउ निसान आंनो दानो नांगौमोन होनदों आरोना गगा मोनबावबायसोहाय आंहा नैबे सिखौसो जोमनानै थानांसै होननांसै फै गाबोन पद्मआ बाजै खोन्थाहरलाय माखौ खिथाहरनो मनिल हाय बर' बिबि हरद' दा बिसोर हरनायखौ लाग्रोदो सना होनदों बिसोर हरनायखौ लाग्रोदोनो देनां खम बायनांनायनि फैफेराखै लाजिदबो आब' है आंबा लाजिनाङा इउटुबाव आगान होबाय जखन ना मा होनो लाजिथारा आरो मा होनदों लाजिथारा आरो लाजिदबोसो ममि होनदों लाजिथारा लाजिदबोसोनो गुस्थिखौबोलै आब' गुस्थि गावदोलै आब' आंना मा लाबा हामगोनलै बिजलिन फुननानै लाबाय थाब बिजलिन बिके कारपेन्टार फैदों जोंहा बिके कारपेन्टार हेलो फ्रेंड की खबर बाल ना हाँ मैं ठीक हूँ मुझे एसएमएस नहीं आती है वेलकम मेरे एलबी में आने के लिए थैंक यू क्या सब्जी खा के आया है
मेरे साथ फ्रेंड है ना, वो मोनिल की ब्लॉग में मिला था तो सुबेखौ गोमो दख'नाजों जा समायखागोन टिक्ली। हाय निसान होनदों, जागोन निसान बिबि जिउ होनदों। बाय आब' आंना 100% खारबाय, बाय बाय पद्म थांदो। निसान बिबि जिउ बैसागो फांसनाव आखाइ हमना बेरायगोन दे बिबि निसाननो। सोना टिक्ली ओमफ्राय खनबेसे ब्रेकआप जायो थेख्लाजों? खनबेसे ब्रेकआप जाखो थेख्लाजोंनो? बर' जिउ ओमफ्राय माला हरगोन दख'ना होनोखौ? बर' जिउ दख'ना होनोखौ दख'नाखौ माला हरगोननो? नोंहा सिरि उन्दुदों दाना सिरिनो मालायखौ माबानानै लाइक डन कर दिया सिस्टर जी, थैंक यू लाइक करने के लिए। आपके साथ कोई फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाओ, आप लूसा ही तो बोलो, उन लोगों भी बैग दे देगा आपको। आं थांथ'नोसै आगै उन्दुनो ओंखारबाय, बाय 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 गुड नाइट आब' लक्ष्मी। निसान पाक्का प्रमिस गैला निजोमजों कल हरनाया 16 जाबाय, गारबाय गैला निजोमा खारबायसो नो सिम दस्रा लाना, जारलालै नोंजोंबो ममि होनदों हनै ममिखौहाय। बुहुदसो देखारबाय ने, मा जारा जोबखो दे आंजों ना मा होनखो? निसान बिबि ओमफ्राय नोंसिनाव लांगोन ना लाङा निसान बिबिजोंनो? नोंसिनाव थांनोहाय निसान। गोजांबायसो आंहा, दहाय फांखा जानोसो गगा मोनदों। निउ फ्रेन्ड काम, निउ फ्रेन्ड काम अफिसियेल निसान हनै लोगो नांगौबा। अबेसिम खारखो देग्लाय खम नेबाय बे थाबाय मेंबाय बे थाबायलांनोबो जायोमोन। गौतम आगै सफैनो हादों जोंहा, गौतम आब'नो सना टिक्ली बर' खारबाय नामा होनदों। खारबायगोन ममिया स्टार हरदों हनै। जोंहा न' गैजायालै सना टिक्ली गैजायालैनो। लाइक होबाय दे आब', थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। मा ओंख्रि जाना फैखो गौतम आगै? दहाय नोंनि लाइफआव थांदोंमोन ना आङो, सिरिखाय फैफिनदों आङो। निसान हसा डिमापुराव थांबायनो। क्या हो रहा है यहाँ पे कन्ट्रोवर्सी चल रहा है। बिके अन मा लायखो डिमापुरावलाय? खामानि मावाखै बियो। पियार जासुला सना टिक्ली आइ लाभ इउनो भिडिअ वाइस जाबाय। निसाना लांनो गोसो गैया माने होनदों। आब' सासे मानसिया जा डिस्टार्ब होदोंलै बाजै। सोर होदों? खामानि मावनो थांबायनो। लगता है यहाँ पे कुछ गड़बड़ है हो रहा है। हाँ गड़बड़ है। लाजिदबदोंसोबा नोंबो ममि सना होनदों अफिसियेल निसाना। बिनि थाखाय आं मुट खालामना दोनदों बाजै आं। थारमाने नोंजों थानायासो आरोना। खाथि खाला आब' जोंहा टिक्लीजों खाथि खाथि आरो। गौतम आइ लाभ इउनो नै मिनि हरबाय। ओमफ्राय फैफिनगोन ना उनावनो। बिनि थाखायनो कमेन्ट फरायासै बाजै। ठीक है मैं जा रहा हूँ। थांसैनो हनै गोरिब लड़काया।
नोंबो I love you बुंना आंनि गोसोखौ गाराय खालामबावसिनबाय आरो संख्रिसो सारना होबायबा नामा नोंबो प्यार जासुला होनदों। ओरैनो आंहा बिफरजों गारजाबाय आरो पदमजोंबो गैलाना बिदिनो सना टिकली I love you नो फ्रेंड मेजा रहे बाय ओके गुड नाइट निसान बिबिजिउ कल हरदो फन हरनो थिनगोरबायहाय दाना गौतम जिउनो दे आब' थांसै दे बाय 11ता जाखाबाय ना आंबो थांसै 11ता जानोसै नै आब' सोना मा ओंख्रि जानाय ओंख्रिया माबासो दहायनि मा होनोमोनलाय दालि जहल टमेट' बाथोन ओमफ्राय माबा एवनाय आलु बाथोन आरोना गौतम जिउ नों ओमफ्राय आइ रायो सनानो आइ रायोनो आब' सना मा ओंख्रि जानाय बेखौथ' खिथाखाबाय आं जुमायफोर दङ नामा नोंसोरनाव जुमाय गैया सङाखै जोंनाव रावनावबो पियार I love you दा थांदों ब्लु लाफिनदो लाबाय सनात बिदिसो होनबा निसान जिउ होनदों बिराद गां दंना बिराद गां दं आंहा गां दंनो हनै बेहा गांदों जुमाय गांदोंनो बेहा बिरादनो जौ गांदों ओमफ्राय सना टिकलियालाय सोरखौ I love you बुङोलैनो जायखौ मोनो बेखौनो होनो सना टिकलिया दाबो रियेल लाभ माबा मोनाखैनो आब'आ राया आंना राया मनिल सना उन्दुआखै दाबो हेलौ सना उन्दुआखै दाबो नो सना टिकलिखौ होनखो ना सोरखौ होनखो ना ममिखौ होनखो सना टिकलिखौ होनदों जोंनाव दं फै लोंनोबा माइब्रानि गोदैनो होनदों ममिया हनै सना टिकलि निसान जुमाय जाला आंना बिराद गांबायलै हर एसे होनदों हनै आब' उन्दुआखै नामा उन्दुआखै नोंसोर रायलायगासिनो ओमफ्राय सना टिकलि आंनि भिडिअखौ फुल वाच खालामना होदै गुड नाइट बाय बाय गौतम फाग्लासै खालामो सना टिकलिया फाग्लासो खालामो सना टिकलिया होनना मिनिबावबाय होनो बयखौबो I love you होनज्रांनायखाय र' थांगौ ममि होनदों जौ लोंनो माइब्रानि गैया नामा सनामोननावनो माइब्रा गैया नामा सना टिकलि ममि फै सानैजों लोंगोन दे होनदों ममिया गौतम रिसार्ज सोना हर दे बिबि गौतम जिउ मा होनदोंमोन जालालैनो जुमाया गुड नाइट सनाफोर गुड नाइट बाय बाय मनिल हायोबा गाबोनबो फै इन्टारेस्टनो बिदिनो सना टिकलि हरालै आं नोंनो रिसार्ज हरानो नोंनो आंनो हर दे गौतमनो ममियाहाय मिनि हरबाय हनै ममियाहाय मानो गौतम बिबि जिउ आं गाबनो ओंखारबाय रिसार्ज हरैखाय गाबनो ओंखारबायनो सना टिकलियाहाय आं रावखौबो फोथायालैनो रावखौबो फोथायानो हनै
मानो गौतम बिबि जिउ गाबनो ओंखारबाय आं रावखौबो फोथायालै आंखौ फोथायदोनानो आंबो हिनजाव जानोसैलै मबाइल रिचार्ज दखना बिहरनो हिनजाव जानोसैनो जोंहा निसाना गैया गुड नाइट मनिल थांबाय मनिला गौतम जिउ आं नोंखौ जि फसायखाबायलै आंनि जिरखनाय गौतम के बर'आ नोंना सना थिख्लिनो अ ममि बिमानो अनो बिरबाय मिक्स फैदों नै लासिं सिं दासो फैनो सोलाबदोंलै आब'हा जेबो नङा आगै मा ओंख्रि जानानै फैखो लागाव निसान आंनि जिएफ जादो होमबा आं नोंनि बिएफ जानोसै सोलायसैनो आइ लाभ इउ मानो बोरै जाबावगोनलै आब' माया जायोथ' सनानो माबा लाइक मोनसे हरदो दे बिरबाय मिक्स आगै गौतम सोरखौ के बड' बेलाय आं सिनायानो हनै के बड'खौहाय दे होनदों लाइक अलरिडान आब' उन्दुथ'वा नामा बे नोंसोर थांजोबबा उन्दुनोसै आंबो दाहाय दसे थानानै निसान बिबि होनदों नाम्बारा हरदो सना थिख्लि नाम्बार नांगौनो ममि बिमा बिमानो माबा गैला फटम' गैला एबार फटम'आ थांबाय इमबिजोम जानानै बिरबाय नोंखौ जोंहानि गुमै बायदि नुसोयो सोर गुमै बायदि नुयो निजोम गैयाखायसो बिदि SMS हरनो हाबाय आं नङाबा दहायनो रायजाना दा थैसिगौमोन होननानै मिनिहरबाय हनै मा जाखो बिफर बिफा होनदों सना थिख्लि गौतम बिबिजों हरदो गौतम बिबि नों हरदो देनो सना थिख्लि आं सेंग्राफोरखौ फाग्लासो खालामगोनलै सना थिख्लिया सेंग्राफोरखौ फाग्लासो खालामगोनलैनो बबेनि गुमै बायदि नुयो बेखौनो सोंदों आंबो बबेनि गुमै बायदि नुयो गौतम रदे बिमा होनदों सनानाव सिमानो जायगा गैलादां लैना सना होनदों सनानाव सिमानो जायगा गैलादां नाम्बारखौ होनदों आरोना गौतम सना थिख्लिया मा होनदों गौतम कामबेकआ खालामालै हरदो गौतम जिउ होनदों ओमफ्राय ममिया मा होनदों सिम्बोर गावनि गुमै बायदि नुयो ममि दे बिफा होनदों गौतम सना थिख्लि नाम्बारखौ नांमारगौ नामा होनदों निसान बिबि आंनि दावदै गोमो सिमानो जायगा गैला होनना मिनिबावबायसो नै ममि डार्लिं मोजां दे होननानै गाबबायबो आरोखि ना मिनिखोथाय मिनिदोंसोगोन मिनिदों बिमा दाहाय दे बिमा दाहाय दे होनदों हनै गौतम बिबि जिउ हर होनदों ममि
ममि ओमफ्राय आं बिरबाय मिक्सआ मा होनदों ममि ओमफ्राय आं नोंनि गुमै नङा आरो होननानै मिनिबाय आरो नों गुमैखासो होनदां ममि आब' बुलु होदो अ होबाय दे हरदो गौतम होनदों बिफर आव आयै बेटारिया 10%ल'सै आंना सना टेक्लि मा नोंनि सान बिबि थांबाय नामा होनो लाइक डान थेंक इउ सोरां एसडि आगै मा ओंख्रि जानानै फैखो फ्रेन्ड सना टेक्लि नोंनि भिडिअ'आव हरनोसैनो नोंनि भिडिअ नाम्बारखौहाय बिफर मनिनि खबरा ममिनि खबरा बोरै लागाव आब' सोरांनो सोरांखाखै जोंहा दासो फैदोंहाय जोंहा जोगोनार आलु ए खबर सबर मारै दं टिक्लि सना टिक्लि आं फट' मोनसे दहाय हरनाय दं बेयाव हर फट' मोनसे हरनाय दं बेयाव हरनोनो ममि मोजां बिरबाय होनदों दे सना नोंगौ गौतम टेक्लि होनदों सोरां आब'आ लाइभ गारना अबाव फैखो सोरां आब'आ लाइभ गारना अबाव फैखो होनदों बेफोर बिरबाय मोजांलै नोमबाजैया बिरबाय मोजांलै नोमबाजैया सनाथिक सोरां आब' थगायसुलि आंलाय ग्रुपआव सोआखै गावखौ ग्रुपआव मानो सोआखैनो अ ना बिफा होनदों ओमफ्राय बिफर होननानै मिनिबाय बिरबाय मिक्सआ ओमफ्राय कमेन्ट हर निसान बिबि होनदों अबाव कमेन्ट हरनो सना होनदों बिरबाय बेटारिया 10% थांबायलै जाना आंना जा बेटारि जायो 57 ना 67मोन बेटारियानो गाज्रि जाबाय खोमा आंनालाय बेयावनो बिबिनि सान टेक्लि कमेन्टआनो नायदो कमेन्टआव नायदोनो आं हरगासिनो सना होनदों आं हरसिगोन सना आं टेक्लि आंजों रायलायबावा नुनानैबो होनदों उदां सुखुवाखै आब' खर' सानाया आंहा दा दोनथ' दे लाइभखौ आब'नो उन्दुनो सुखुवाखैनो बेहा मा बुंखो बिरबायनो गौतम 636नो होद ममि उन्दुदो होनदों बिरबाय मिक्सआ 0087 नो रि बिमा टाइम जायाखै गोथाव बेव नोंना होनदों गौतम बेव नोंनानो 2929 लादो सरजाबदो नाम्बारखौ लादो नै बर' खर' सासोदों आंहा बिरबाय होनदों
जाबाय दे होनदों कल खालामदो होनबानो नायद' होनदों मम्मी टाइम जाबाय दे जोंनिथिं 8टासोआव उन्दुयो टाइम जाबाय दे जोंनिथिं 8टासोआवनो उन्दुयोनो गौतम एबार नोंनिफ्राय दाखौ देख्ल'नांसिगौ बैसागोनि होनदों सना टिक्लिया टिक्लि मोनबायना होनदों फन नाम्बारखौ हनै सोरनाव जल खालामि बिरबाय मबाइल नाम्बार हरदों हनै माबाया गौतमा जेबो नङा टिक्लि सना बिरबाय होनदों आंनाव मम्मी होनदों सना टिक्लि मोनाखै गौतम होनदों सना बिरबाय आइ लाभ इउ नुलायबाय हनै बिरबायखौ मम्मी अहाय आं बायो कल खालाम रायलायनो मोनबाय गौतम आंलाय लाइभखौ दोनथ'वामोन ओमफ्राय नै बेटारियानो 7%ल'सै दानो सुइच अफ जासिगोन आरोना मोनबाय गौतम हाया आं सना हायालै आं सनानो टिक्लि सना मानो निसान खारबाय नामा खारबाय निसाना मम्मी साहा सोना थाबाय थाथ' आब' आइदै सिनस्रिया साहा सोना थाबाय थादो टिक्लि दहाय सैमा अरनाया फाग्लामोन खोमा नानो आंनि क्लिपा अबाय थांखोलै माथेग्रा क्लिपा सासैसै आंनाबो गैया खाराखै टिक्लि सना गावखौनो गारलांनो बादों आङो ओइ गौतम नंगौ आंनो बैसागुनि आं मिथिखायानो नंगौ नामा निसान बिबि सिरि नायखोमादों दा बिबि निसान होनदों आब'आ चार्ज होमारबाय र' होनो नागिरदों चार्जाराव फै थाखोथाय नै चार्जारखौनो नायाखैबा दुखु मोनदोंलां गावहा बुरजा मोजां मोननाय दंथारोनो नोंसोर माखौ फाग्ला पागल बुंदों होनदों गैयालै निसान बिबि जिउ होनदों आंहा जाम्बि बुरजै सारजोब्बाय एसएमएसफोरखौनो आंहा जाम्बि बुजायसां र' सार्ज होग्रोनोसां मुसारि खोबनानै उन्दुबाय मुसारि खोंना होदां नंगुमैनोहाय आंथ' मन्जुलि बाजैनोसो हैसै दख'ना लाबो गैयालै निसान बिबि जिउ आंहा जाम्बि जाबाय एसएमएसफोरखौनो
आइनोबो खिन्थाखाबायमोन आं नोंखौ बैसागुआव लाबोनो होनना। बिमानो खिन्थाखाबायमोननो निसाना। थेख्लि नों हरखाया आंनो हरखायानो दख'नाखौ। नोंगौ नामा बिबि निसान? आंबो थांखागोन बिबि निसान। आं नोंनो गामसा दाखाबायमोन। मिनिलायबावबायसो ओमफ्राय गामसा दाखाबाय होननानै। बिफोरानों आंथ' थेख्लिनि लाहाथियाव थांखाया। मानो गौतम बिबि होनदों? बिमानो मानो मानसिफोरा गौतम मानो मानसिफोरा बार बायदि लाइभ हैगासिनो माथो आब'? लाइभ होनो प्रमसन जायोना माबाया, ओंखायनो होयो। आंना खर' सासोदों। रावबो रावबो दा उन्दुनो मोना। नायगौमोनलां सना गामसा दानायखौ। बिफानो ममिया सना थेख्लिया मा होनदों? गाबोन देखायगोन बिबि निसान भिडिअ'आव गाबोन देखायगोननो। बिबर बरुवा दे कल खालामदो जब रायलायनोसैनो। जब रायलायबावसैनो। अफिसियेला मा होनदों? थेख्लानिसो दां सना होनो थेख्लानिसो दांनो गामसाया। सना थेख्लि गौतम बिबि आंनो दख'ना नांगौ। नोंनो गामसा दाबाय नालाय गावनो दख'ना नांगौनो। सना थेख्लिया मा होनदों? निसान बिबि निजोम गैला खारबायनो। बिरबाय सना थेख्लिया बहायनिमोनब्रा? मिथियाखैमोनलां खोन्थागोन नामानो? SM फैदोंमोन जोंहा दानबायसोनो। हाय हेल' आगै SM वेलकाम। मा ओंख्रि जाना फैखो आगै? अफिसियेल निसान दे जागोन दे सनानो। कारिगावनिसोलै बिरबाय दा आं आमगुरियाव दंफैयो। बङाइगाव सापागुरि आमगुरि नामा हरैहाय? निसान बिबि नों मालाय सना थेख्लिना बुकिं गोजासै मालाय आब'। सना थेख्लिना एसे खाथियावनो माथोलाय थेख्लि होनदों। एसे खाथियावनो नामा होनदों? जोंनि खाथियाव आब' थेख्लिना न'आ आमगुरि नैबे माबायासोना बेना। कारिगावबाथ' नोंसिनि खाथि जायाना। दा आमगुरियाव दंफैयोबा आमगुरिनिफ्रायसो नोंसिना एसे खाथि जायो दा, नङा होमबा निसान? आब' रेन्जखौ बोखारदो आब'नो। बोखारबाय। मोजां निसान होनदों। ओइ गौतम जास्पानिसो दङमोन सासे निजोम दा खारबाय बेनो। निजोमाथ' मानो खारखो बुजिनो मोनासां। बाजै ब्लु हो अके होबाय। निसाननि न' गुदियाव आब' जोंनि न'आ। आमगुरियावहाय। निसानाथ' आमगुरि नङालै न'आ। लाजिनायबायलां आब' लाजिबायनो गौतमा। मानो लाजिखो? बिरबाय ब्र'आलाय बहानिमोन? बिरबाय नों अबेनिमोननो खिथाहरदो हनै। थेख्लि नोंनि नाम्बारखौ ला। आंनि नाम्बारखौ लानो हनै थेख्लि नाम्बार हरबावबाय हनै। बर' बिबि मानो खारानो?
हर बर'नो खाथि जायो आब' आमगुरि जोंना। औ खाथिथ' जायो ओमफ्राय नोंसिनाथ' दै बारैसोना निसान बिजनिनिनो बिरबाय मिक्सआ। उन्दुनोसै लां आब' उन्दुनोसै दे उन्दुनोसैबा 6000111419 नो हनै निसान बिबि जिउ मानो नाम्बार जादिबावबाय सिम जायगा गैला मानो नाम्बार जासिबावगोनो सिम जायगा गैलानो हाग्रामा ब्राइट खाथियाव जोंना आब' औ आं नोंसिनिखौ मिथिखागौ गोसोआव दंखायो आं आगोल खोन्थानायखौहाय। लादो थिख्लि होनदों उन्दुनो मोना रावबो दान्दुखा होनदों हनै उन्दुनो मोना रावबोनो। निसान दाखिन्था सोरबा दंबा खारसनहैगोन निसान दाखिथा सोरबा सिख्ला दंबा खारसनहैगोननो आं 12थायावसो उन्दुगोननो बिरबाय मिक्सआ आइ एम बर' हरदो होनदों निसान मा होनखो थिख्लि सनानो सना थिख्लि लाबाय बर'नो नाम्बारखौ लाबायनो आं थांबाय ममि थांबायनो हनै गौतमा बाय बाय गुड नाइट गौतम कल खालामनो दा थांसै ना गौतम होनदों हनै ममिया। आया दा नोंसोर कल खालामबा जोंहा रायलायनाया खमायगोन नानो नोंनि गामिखौ दाखिन्था होनदां निसान बिबि नङाबा खारसन हैगोन ममिया वाट्सएपआव फैदो वाट्सएपआव लिंहरबाय हनै सना थिख्लि ममि दारलिं सनानो बिफरा मा एम जाखो बिफर मा जाखो आइ लाभ इउ ममि दारलिंनो बिजनि मा गामि बिरबाय ब्र बिजनि मा गामिनो बिरबाय मिक्स बर' दानो आं दैसो गांबायमोन ना दाना दैखौथ' लाबोआखै आङो थैखाबाय। बर' बिफरा खिगुहैबायनो आयु नोंगौसो सना थिख्लिया मा नोंगौसो सना थिख्लिया मा बुङोनो गौतम आं थाना मानि होनदों लाखिगोन फैबा सना नों सना गौतम होनदों दङ बिमा होनदों निसान निसान आं थाना मानो बिदिनो आयु सानै साथामखौबो हगारा आरोना मामा बिदिनो बिरबाय बिदिनो दां बिरबाय बिदिनो दां नों बिरबायबा मा नामोन दानबाय सना थिख्लिखौ नांला आंनो ममिखौसो लानोसै आं ममिखौ लानोसैनो गौतमा गैया दारागावलायनो दारांगा नाम्बार 1 निसान गुड नाइट गाइस थांसैनो सना थिख्लिया लांफैदो दे गौतम होनदों
थोस गौतम बिदि जायो होनदों। गौतम गाबबाय रागा जोंबाय हनै। मानो थांनो नागिरखो थिख्लि सना होनदों। आंहा दायो बिफाजों रायलायनोसै गौतम होनदों। नाम्बार लालायदो नोंसोरबो नाम्बार दंलायखायो। बाय बाय आब' एमबि गैला अके बाय बाय दे। आंनाबो एमबि गैला 90% दहायनो थांदों। माला समाव थाय मिथिला आरो ना। बिफर बर' ममिया आंनिसो बा थिख्लि आइएम बर'जों नामा होनदों। एमबि गैला 100% जाबाय गाबबाय हनै। दे लादोनो। थाबथासै आं उन्दुआलायनो नङालै आंनो हारसिङानो मोजां ना आब'नो हारसिङानो मोजांहाय सिंगेलानो थांनो मोना दे आब' दाथां दानो आंहा उन्दुनो सुखुथाराखै खर'आ उन्दुनो सुखुवाखैनो नोंसोर रायज्लायथ'दे आं दै लोंहैनि दै गांसो गारदों आङो ओंखाम संग्रायावहाय दै लोंहैनो आङो नोंसोर रायज्लायथ' र' सेस मबाइलानो गोग्लैदों चार्ज होनायनिफ्राय माबाना दै लोंनो दोनहरथ'नाया मबाइलानो गोग्लैदों फाग्लासो जागोन आरोबा बायाखिसैलै सयथि टेम्पार होखानायखायसो नङालै आंनो हारसिङानो मोजां थांनो मोनथ'आ गौतम आं हालालै बायनो बिफानो उन्दुनोसै आं गेस मोनो बाय गौतम बाय सना गौतमा बाय रब्रानो नोंसोर रायज्लायथ' आं दै लोंहैनि दे माबायावहाय ओंखाम संग्रायाव थाला खेवनानै र' दै ममि गौतममोन बाय रब्रा ना मा होनदों ममि दे उन्दुदो दे सिबाया
सिबाय मेगना नायबाबो जालादांना गौतमदों। दे बिमा होनदों थोस र' नोंसोरखौ होनदों। मा दे नोंबो उन्दुनोसै नामा होनदों। बिरबाय थिख्लिया थांमारबाय खोमालै। जालालै आंबो थांसैनो। मिनिहरदों थिख्लिया बाय बाय आब'नो बाय। बा स्रि स्रि थिख्लिया होनदों। थांजोबसै आरो आंहा मा जाबावनांगौ दाना खर'आ होनना मिनिहरबाय आरोना। बिरबाय एमबि गैला। थोस थिख्लि दानो सासे था एकथासिम था। एमबि हर बिफर होनदों। ममि खाख्लुमदो कम्बल होनदों। थिख्लि एमबिखौ आइएम बर'नाव बिहर होनदों। र' होनदों थिख्लि सना सोफ्रबबानो जायो होनदों। जायादै बेबायदिनो बिरबाय। बिदिनो बिरबायनो खर' सादोंलै आब' खर' सादोंलै आब'खौ नोंहाबो खर' सादों नामा? सना थिख्लि बाय दे बाय गौतम बिबिबो दं माथो। फन खालामनोनो गौतम नों आंखौ अना दा होनदों। आंनाबो सानदों माथो गौतम आंनाबो सादों माथो गौतम नोंनाबो साबाय खर'खौ होनदों। सानैनाबो साबाय। हाला खर'आ बारा जाथारबाय आब'। खर'आ बारा साबायनो उन्दुदो दे आगै होमबालाय। गुड नाइट आगै। खर'आ बारा साबायनोहाय बेहा। आंनो मबाइल मोनसे आवथांदो दे। खर'आ साबाय मारै उन्दुलांगोन नोंलाय? आंलाय माथो उन्दुनो सुखुथारा। गोसोयाव मा साना दं थिख्लि? गोसोयाव मा साना दं थिख्लिलाय होनदों। मा बिहरदो थिख्लि एमबि बिहरदो थिख्लिनो। साला आं जास्ट नर्माल इउटुबार बा नर्माल मानसि आब'मोन आदामोन। साला आंखौ दे बिमा होनलायनाया गावनो बिदिनो गावनाबो बिदिनो मा होनखोथाय बिमा होनलायबाय नै। 1 2 3 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 दासो होनदों
बिमानो 76 notification. Good morning Absuna, good morning आगै जायखिजाया आंबो खारनोसै जाला मेला दे उन्दुदो बयबो आंबो उन्दुनोसै आं बिदि उन्दुब्लाबा गोबाव थाफेराखैमोन आब' दिनैसो थादों आरोना बिनिथा मा सानखोलै बाजै बिनिथा लाइभ फैदों नै दासो बिनिथा बर' लाइभ फैदों नै दासो फैदों बिनिथा ब्लग आब' होनदों मा सानलाबायखो आब' सिरि माबा सानदों आङो बाय बाय बिनिथा फैदों नै बिनिथा गाइसमोन फर्टि 81 जानांगौ उन्दुदो दे नोंसोर बिनिथा फैदों बिनिथा बिमा कल खालामदोनो उन्दुदो सनामोन आंबो उन्दुनो ओंखारबाय आं गाबोन सिखारनो रोंनाय नङा नंगुबैनो ओंखाम संनो रोङाबा बुजानायनि फाव जागोन हराव कल आरो खर' सानायाव उन्दुं बिनिथा लाइभ फैदों बिनिथानियाव रायज्लायहैनो हागोन नोंसोरो बिनिथा ब्लग लाइभ फैदोंहाय दोनगारबायबो नै दिस इज भिडिअ प्राइभेट दोनबाय थांसै बेफोर कल खालामबा सागागोन नो बिनिथा गैला प्राइभेट जाफिनबाय हराव थांलालै मा आब' थांलाना जागाया माथो दा सागाबो होनदों दे उन्दुदो जोंहा आब'आ उन्दुनो ओंखारबायथ' आरो खर' साना मा जादों आंहाबा खर' सादोंनोहाय जोंहाबो गौथमा गैया दे कल खालामदोनो जोंहा सानैजों ना गौथम खर'आनो होनदों खर' सानायखौ
दे बाजै बिमा दिन लाइफआव दे दोनसै दे बाय बाय गुड नाइट। बिमाजों बुजाबा एफा हराव कल रायलायना वाटसापाव थां वाटसापाव मम्मी नोंना बेसेनिफ्राय सायामोन गुड नाइट आब' होनदों नै दे बाय बाय गुड नाइट दै बाय बाय गौतम बाय बाय बिफर बाय बाय मम्मी